हेल' ब्र'मोन लाइभआव फैदोलाय नो लाइभआव सोर सोर जइन जादों कमेन्ट खालामदो गाबोन टेक्न' बर' ब्र' लाइभआव फैदोलाय लाइभआव गावजों गाव प्रमसन खालामलायनोसै टाइमा जालायबाय जोंनिया लाइभआव बयबो फैदो सोर सोर आंनि लाइभआव आंनि चेनेलखौ सोर सोर साबसक्राइब बानायदों आरो सोर सोरहा नटिफिकेसन अन खालामनानै लादों मिन्थिखागोन दा गावजों गाव प्रमसन खालामनायनि टाइम सफैलायबाय जोंहा ब्र'मोन फैदोलाय गावजों गाव सापर्ट खालामलायनोसैलाय लाइभआव सोर सोर दं मेसेज खालाम दाबो जोंना सासेल' फैदों आं टेक्न' बर'आल' AYMSS हेल' ब्र' थेंक इउ लाइभआव बयखौबो लेंहरजोबदो फैजोबदो बयबो लाइभआव सोर सोर दङ सानसेयाव सानै साथामसो साबसक्राइब एरनायानो ब्र' बिसिबां सापर्ट फार्स्ट टाइमाव बेनिखायनो जोङो साबसक्राइबखौ सानसेयाव सासे बुथुमबाबो जोंनि थाखाय जोबोद मोजां बेनिखायनो लाइभआव थाबाय थानांगौ आरो लोगोसे लाइभआव फै जोङो बयबो खौसे जानानै सापर्ट खालामलायगोन सोर सोर दङ कमेन्ट खालामहर ब्र'मोन कमेन्ट खालामहर बयबो लाइभआव आंनि लाइभआव सोर सोर फैदों टेक्न' बर' मैया खालामनाया गैया माथो भाइ मोनथिया ब्र' मानि थाखाय खमायो ना मानसिफ्रासो सोरबा सोरबा आनसाबसक्राइब खालामखायो ना मायो आं बेखौ बुंनो हाला दा आंथ' खालामा नङा बयनिबो चेनेलखौ सापर्ट खालामनानै दं दा नोंसोरसो मिथिलाय सोर सोर बा आनसाबसक्राइब बानायदोंब्ला साबसक्राइब बानायनानै लालायफिनबानो जाबाय ब्र'मोना बिदि खालामनानै लानो नाङा दुखु मोनो बयबो बिदि माइनास जाजाबा मोनखानाय साबसक्राइबारा माइनास जायोब्ला गोसोखौ बोरैबा मोनो भिडिअ आपल'ड होनो बायो दा जोंना फैहांबाय दे बयबो फैजोब लाइभआव गोदानै दिनै प्रमसन खालामलायगोनलाय दा जोंना फोरमाय बसुमतारि हेल' ब्र' AYMSS हेल' ब्र' आंना दिनै साबसक्राइबारा 8 जन खमायदों आयै ब्र' नोंनाल' खमायाखै जोंना बयनाबो खमायदों आंनाबो खमायलांबाय थायो साबसक्राइबारा मा बुंनो आरो फोरमाय बसुमतारि आंना 100 बारायो दैलि ब्र' फोरमाय बसुमतारि बा बरिया ब्र' बरिया 100 बारायोबाथ' जोबोद मोजां दा नोंनि भिडिअखौ माने इउटुबारफ्रा खालामा खोमा सोरबा नोंखौ मोजां मोननानै साबसक्राइब बानायग्रा थागोन ओंखायनो नोंना सानसेयाव दैलि 100 बारायो बेबायदिनो जानांगौ जोंना मोजां कन्टेन्ट लाबो सोरबा मालाय मोजां कन्टेन्ट लाबोयोब्ला भिडिअआव मोजां कुवालिटि गोनां आरो मोजां ब्लग लाबोयोब्ला सोरबा मोजां मोननानै डाइरेक्ट साबसक्राइब बानायनानै होखायो दा जोंना सतिस पि अफिसियेल हेल' ब्र' हेल' लाइभआव फैजोबदो बयबो रामसियारि ब्लग हाय रिंखां क्रेसन ब्र' हेल' सारदासो आदसा ब्र' थेंक इउ ब्र' लाइभआव फैनायनि थाखाय रामसियारि ब्लग आंनाथ' खमायलायबाय थायो टेक्न' बर' मोजां भाइ अके सतिस बि अफिसियेल थगायलायनाङा रावबो साबसक्राइब खालामना मानो आनसाबसक्राइब खालामनांगौ दुखु मोनो बिदि थगायनाङा औ ब्र' दा मिथिया मानि थाखाय आनसाबसक्राइब खालामो मानसिफ्रा फोरमाय बसुमतारि जानो हागौ बिदिनो ब्र' आदसा सानसुमा बरगयारि ब्लग हेल' ब्र' आंना खमायजोब्बाय बेसिबां खमायखो सानसुमा ब्र' दा जोंनाबो खमायदों नोंनाल' खमायखो बयनाबो मानि थाखाय खमायो दा गाव गावबागाव चेक खालामनानै नायफिनदो सोरबाफोर साबसक्राइब बानायफ्लांदोंबा साबसक्राइब बानायनानै लाफिन जेबो नङा दानिया आङो फार्स्ट कमेन्ट हरग्राखौ आङो लिंक होना होसैलाय दे गारजि मोननाङा आङो बयनिबो कमेन्टखौ बिदिनो कमेन्टआव नायनानै आङो बयनिबो लिंकखौ डिसक्रिपसन होनानै दोनगोन दा सोरबाफोर आंनि लाइभआव गोदानै जइन जादोंबा आरो डिसक्रिपसनाव होनायखौ चेनेलखौ जायफोर साबसक्राइब बानायाखै फैबानो जाबाय दा आङो नैबे टेक्न' बर' बिनि भिडिअखौ नायखायोबो आरो दा नोंथां बानायाखैबा साबसक्राइब बानायनानै लाबानो जाबाय दा आं बिनि लिंकखौ होना होनोसै दा ब्र'नि लिंकखौ होनानै होनोसै आङो दा ब्र'नाव दङ टटेल 83 साबसक्राइबाराव 90 साबसक्राइब खालामना होदो ब्र'निखौ सोरबाफोर साबसक्राइब बानायाखैबा साबसक्राइब बानायना होदो दे ब्र'मोन गावजों गाव सापर्ट होलायफिनदो बेबायदिनो आं लाइभ फैबाय थागोन नोंथांमोना सापर्ट होलांलायबाय था गावजों गाव टेक्न' ब्र'नि चेनेलखौ जायफोर साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामनानै होदो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनखादों
दा सोर सोरहा साबस्क्राइब खालामखादों लोगोसे कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आं साबस्क्राइब खालामखानाय होननानै। दा खालामाखैबा खालामनानै लादो ब्र'मोन। सोर सोर लाइभआव दङ? दा जोंना मा होनदों फोरमाय बसुमतारी आइडि ब्लक जानाया हारसिं माइनास जायो ब्र'। आदसा आं नंगौबो खोमा ब्र', आंबो बारा मिथिया बिनि बागै। दा सोरनाबा सोरबा सोरबा माने चेनेल क्रियेट खालामनानै सोरबा माने जिमेलखौ क्रियेट खालामनानै सोरबा नायाना, बेबो माने चेनेल डेट जानायबा आनसाबस्क्राइब जाफिनो खोमा। दा आंनावबो 6टा 7टासो जिमेल आइडि दङ। दा आङो माखासे जिमेलखौ नाया। दा आंना बे जे चेनेलजों आङो जे चेनेलखौ खुलिदों आङो बे जिमेलखौल' नायबाय थानाय जायो। बै माखासे ओरैनो थानाय साबस्क्राइबार जिमेलखौ आङो इउस खालामनाय जाया दा। दा सोरबाफोर साबस्क्राइब बानायाखैबा साबस्क्राइब बानायनानै लादो टेक्न' बर'। आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै होबाय, नैबे टेक्न' बर' इउटुब चेनेलखौ जायफोर साबस्क्राइब बानायाखै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। 85 साबस्क्राइब सासेल' बारायदों दाबो। आरो साबस्क्राइब बानायब्लाथाय आनसाबस्क्राइब बानायफिननानै लानो नाङा ब्र'मोन। आंनाबो बिराद माइनास जाबाय थायो सानसेयावनो बिराद 6टा 7टा गाहाम माइनास जायो। आंबो मा बुंनो आरो। जोंना मा हरदों कमेन्टआव र' नायनोसै। दा आरबि बड' अफिसियेल प्लिज प्र' आंनिखौ 1K खालामना होथारदो। आंना दिनै मैया 1K थांनाया दिनै खमायफिनबाय प्लिज आदा। आयै दुखुनांथाव ब्र', 1K मैयानो 1K थांखाबायमोन नोंनिया, आरो मानो बिदि खमायफिनखो? मानो बिदि आनसाबस्क्राइब खालामनांगौ? बर'जों बर' लाइभ बिदि खालामना लानो नाङा प्लिज अननानै। आङो बयखौबो रिकुवेस्ट खालामो नोंसिनि गेजेराव जायफोर साबस्क्राइब बानायदों साबस्क्राइब बानायनानै लाफिन ब्र'मोन, आनसाबस्क्राइब बानायनो नाङा। दा रावबो नङा जों बर'जों बर'सोना, मानो बर'जों बर' बेबायदि खालामनानै लानांगौ जाखो? टनि रक्सआप आंना न' भिडिअ' न' साबस्क्राइबार। बरिया ब्र' बरिया। होनब्लाबो नोङो आंनि लाइभआव फैनायनि थाखाय, दा आंनि भिडिअ'खौ नायनायनि थाखाय ब्र' नोंखौ आंनि चेनेलनिफ्राय वेलकाम खालामो। दा चेनेल क्रियेट खालामाखैब्लाबो लाइभआव थानायनि थाखाय थेंक इउ नोंथांखौ। सानसुमा बरगयारि ब्लग आंना 70 जाबायमोन ब्र', दाना 65ल'सै। आदसा होनबा नोंनाबो साबायानो खमायबाय ब्र'। फोरमाय बसुमतारी ओं ब्र', आंनाबो सिगाङाव बिदिनो जायोमोन। मोनथिया ब्र' मानि थाखाय जायो। आरबि बड' अफिसियेल आं खांबाय आंनिखौ खालामना हो। होगोन ब्र'। दा लाइभआव थाबाय थाबानो जाबाय। टेक्न' बर' मारै जागोनथाय मिथिया ब्र'। दे जायखिजाया आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों टेक्न' बर' ब्र'नि चेनेल। अननानै प्लिज साबस्क्राइब बानायना होदो। दा लोगोसे आंनि लाइभआव फैनायफ्राबो नोंसोरबो लाइभखौ लाइक खालामनानै हो ब्र'मोन, जाहाथे मोजां जायो जोंना। आरो आरबि बड' अफिसियेला मा होनदों जोंना 16मोन खमायदों आदा। आंनिखौबो खालामफिनना हो प्लिज आदा, जा दुखु मोनदों दिनै। आदसा ब्र' आङो प्रमसनखौथ' खालामफिनगोन जायखिया। दा नोंसोरसो सापर्ट होलायगोन ना होलाया? सोरबाफोर गाज्रि मोननानै आनसाबस्क्राइबसो बानायखो ना माखो, ना हारसिंनो साबस्क्राइबारा माइनास जाखो? आंबो दा बेखौ बुंनो हाला ब्र'मोन। दा नोंसोरो सापर्ट होलायफिनबानो जाबाय जायफोर आनसाबस्क्राइब बानायदोंमोन बा साबस्क्राइब बानायाखै दासिमबो साबस्क्राइब बानायफिनलायनानै लाबानो जाबाय। आं बयनिखौबो होनानै होखागोन। अरुनालि बाग्लारि आदा आंनिया 117 दा 111 जाबाय। जा बयनाबो खमायदों जोंना। दा आङो फार्स्ट कमेन्टआव थांनोसै। AYMSS प्र'नि चेनेलखौ आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै होसैलाय। दे ब्र'मोन सापर्ट होलायदो। AYMSS प्र'नि चेनेलखौ सापर्ट होलायदो। आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। नोंथांमोना जायफोर साबस्क्राइब खालामाखै प्लिज साबस्क्राइब खालामनानै फैदो आरो आनसाबस्क्राइब खालामफिननो नाङा ब्र'मोन। दा आंनि लाइभआव सोर सोर गोदानै फैदों अननानै आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनखादों।
AYMSS Pro'नि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै फैबानो जाबाय। जायफोर साबस्क्राइब बानायाखै दासिमबो मैयानो खालामखाबाय जोंना टेक्न' बर'। होनब्लाबो जोंना सोरनाबा आनसाबस्क्राइब जाफिनदों नामा नायनानै खालामबानो जाबाय। जोंना रिंखां कृष्ण ब्र'आ मा होनदों, आनसाबस्क्राइब जानाय रेसना बिदिनो भिडिअ नायालासे साबस्क्राइब खालामबानो आनसाबस्क्राइब जायो। औ नंगौदां ब्र'। दा जोंना आरो कमेन्टआवबो जोंना बै माखासे मानसिफ्रा साबस्क्राइब माबा लिरोना, बेनिखायनो दा भिडिअ'खौबो नाय जोंना आरो भिडिअ'जों लोगोसे लाइक हरनानै फैफानानै साबस्क्राइब खालामनानै फैबानो जाबाय आरोखि। टेक्न' बर' खालामलै रावबो बर'जों बिदि जायो नामा? फोरमाय बसुमतारी आरबि बड' अफिसियेल आं नोंनिखौ दा आंनि चेनेलाव होगोन दे ब्र'। आं 1K खालामना होगासिनो ब्र'। कमेन्ट खालामना दोन आंनियाव। आदसा आं दा फोरमाय बसुमतारी ब्र'आबो लाइभ फैगोन दा मानि चेनेल प्रमसन खालामनो नागिरदों। दा नोंथाङाबो बेयाव थांनो हागोन बेनि लाइभआव। आरो दा आंबो खालामनानै होफिनजोबगोन दिनै। दा नोंथांमोना लाइभआव थाबानो जाबाय आंजों लोगोसे। सतीश बि अफिसियेल खालामखानायसो मैयानो AYMSनिखौ। जोंना ब्र'आथ' खालामो बयनिखौबो। दा ब्र'नाबो माइनास जानानै दङ साबस्क्राइबारा। सोर सोर आनसाबस्क्राइब बानायदों साबस्क्राइब खालामनानै लाफिन ब्र'मोन, बिदि खालामनाङा। थुलुंगा टेक गुड इभिनिं ब्र'। इभिनिं ब्र', गुड इभिनिं। लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ। लोगोसे आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। जायफोर AYMSS प्र'नि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै होदो। MS बड' 4K बिगुरसो जोंबाय आं आनसाबस्क्राइब जानायनि। अके ब्र'। रागा जोंनो ओंखारो बयबो बिदि आनसाबस्क्राइब जाबाथाय भिडिअ'खौनो आपल'ड होनो बायो। आंनाबो बेबायदिनो माइनास जायो। साबस्क्राइब बानायनानै लाखानाया मानो आनसाबस्क्राइब जायो आं बिनि रिजनखौनो बुजिनो मोनला। मा जाहोननि थाखाय जायोथाय। जोंना नैबे रिंखां ब्र' होननाया थिगैनो दङ। मानो होनोब्ला आनसाबस्क्राइबा बिनिबो जाहोनाव जानो हागौ, जेराव जोङो डाइरेक्टल' साबस्क्राइब बानायोना भिडिअ'खौ नायालासिनो। आरो जोङो भिडिअ माबायावनो थाङा, ओंखायनो जोंना डाइरेक्ट आनसाबस्क्राइबबो जाफिनो जानो हागौ। दा होनब्लाबो मिथिया लोगोफोर, थेवबाबो सोरबाफोर आनसाबस्क्राइब बानायदोंबा साबस्क्राइब बानायनानै लाफिनबानो जाबाय। रुनालि बाग्लारि खालामबाय आदा सानैनिखौ। आदसा जोंना नैबे रुनालि बाग्लारि सिस्टारा खालामबाय। सोरबाफोर खालामाखैबा खालामनानै होदो AYMSS प्र'नि चेनेलखौ। 80 साबस्क्राइबार जाबाय ब्र'निया। आरो आनसाबस्क्राइब दा खालामफिन। साबस्क्राइब बानायबाय जेला आनसाबस्क्राइबखौ रावबो दा खालामफिन। दानिया आङो सतीश बि अफिसियेल ब्र'नि चेनेलखौ भिजिट खालामनोसै। नै ब्र'ना टटेल दङ 393 साबस्क्राइबार। अननानै प्लिज जायफोर साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय ब्र'नि चेनेलखौबो। आङो दा डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनसै। 400 साबस्क्राइब खालामनानै होदो माबार ब्र'नि चेनेलखौ जायफोर साबस्क्राइब बानायाखैमोन। दा आं नोंसिनि गेजेराव डिसक्रिपसनाव लिंक होनानै होबाय। जायफोर गोदानै फैदों लाइभआव साबस्क्राइब बानायनानै फैबानो जाबाय ब्र'नि चेनेलखौ। चेनेलनि मुङानो जाहैबाय सतीश बि अफिसियेल। जायफोर साबस्क्राइब बानायाखै साबस्क्राइब बानायना होदो। सतीश बि अफिसियेल ब्र'नि चेनेलखौ जायफोर साबस्क्राइब बानायाखै साबस्क्राइब खालामनानै होदो। खालामखानायसो आदा। जोंना नैबे MS बड' खालामखाबाय। रिंखां कृष्ण 9 जन दं, रावबो लाइक होआखै, सानैल' होदों लाइकखौ गासैबो। औलै ब्र' मानो लाइभआव फैबाबो लाइक होआ आंबो दुखुसो। लाइक हो आरो चेनेलखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब बानायाखैबा साबस्क्राइब बानायनानै ला। आं नोंसिनि थाखायनो लाइभ होयो आरो आंनि लाइभआव फैनानैनो आंनि चेनेलखौ लाइक होआ। बिदि खालामनाङा। जायफोर लाइक होआखै लाइक होनानै दोन ब्र'मोन। लाइक होनायजों जेबो जाया। लाइकआ जास्ट थुलुंगाखांहोनाय। लाइक होनानै हो। लाइक होयोबा मोजां मोनो। लाइक होआलासिनो थानो नाङा ब्र'मोन। दा जायफोर लाइक खालामाखै आंनि लाइभआव जायफोर दङ लाइक खालामनानै होजोब दे ब्र'मोना। दा जोंना
बि बड' अफिसियेल आदा आंनि लिंकखौ होफिन आदा प्लिज। होफिनगोन ब्र होफिनगोन बयनिखौबो गाब्रायनाङा, बयनिखौबो आङो लायेनै होबोगोन। दा नोंसोरो सापर्ट खालामलायबानो जाबाय। माने लिंक होनानैल' जायाना ब्रमोन, लिंक होनानैल' जाया, लिंकजों लोगोसे नोंसोरो आं थिननाय बायदि साबसक्राइब बानायनानै लानांगोन। सापर्टखौ होनबासो मोनगोन। जुदि आं लिंकखौल' होगोन बिसोरनिखौबो आं लिंकखौ होजोब्बाय दे खेनसेनो लारि लारि, होनब्ला साबसक्राइबखौ सोर साबैसेनिखौ बानायफ्रनो। ओंखायनो आङो लायेनै बिदिनो होना होगोन गासैनिखौबो मोनफा मोनफा, लाइभआवल' थाबाय थाबानो जाबाय। जोंना थुलुंगा टेकआ कमेन्ट हरदों, आं लाइक खालामबाय। अके ब्र लाइक खालामनानै हो। लोगोसे इउटुबार फिसा फिसाफोरनो सेयार खालामनानै हो, जाहाथे लाइभआव बयबो जयेन जानो हायो। ABCDXYZ हेल' ब्र दासो नै ब्र, आदसा आंबो बारा गोबाव जाखायाखै ब्र। रिंखां क्रेसन एसे बुजिनांगौब्रा, लाइक होदों लाइक हो। मोनथिया ब्र सोरबा सोरबा मानो बेबायदि खालामो। दा जोंना रुनालि बाग्लारि आदा आंनिखौ होलाय, होगोन फ्रेन्ड। दा आरबि बड' अफिसियेल अके। जिबि ब्लग गुड इभिनिं ब्र, गुड इभिनिं। लाइभआव फैनायनि थाखाय बरायबाय नोंथांखौ। लोगोसे आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों दे, सोरबा चेक खालामनानै नायदो। जायफोर सतिस बि अफिसियेल ब्रनि चेनेलखौ साबसक्राइब खालामाखै, साबसक्राइब खालामनानै फैदो। नै अनलि वान सासेल' बारायदों दाबो। सतिस बि अफिसियेल ब्रनि चेनेलखौ जायफोर साबसक्राइब बानायाखै, साबसक्राइब बानायनानै होदो। दा ब्रनि चेनेलाव अनलि सासेल' बारायदों, 393मोन बिनिनो साबसक्राइबारा दा 394ल' जानानै दङ। लाइभआव जयेन दङ दा 9 जन। 9 जनाव जायफोर साबसक्राइब बानायाखै, साबसक्राइब बानायनानै फैदो ब्रनि चेनेलखौ। चेनेलनि मुङानो जाहैबाय सतिस बि अफिसियेल। दा डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनखादों, सोरबा मोनाखैब्ला डिसक्रिपसनाव क्लिक खालामनानै साबसक्राइब बानायनानै फै। जोंना टेक्न' बर' ब्र'आ खालामबाय। लोगोसे सोर सोर खालामनांगौ दंबावो खालामनानै होदो। एम एस बड' 4K आदा आं खालामखानायसो। जोंना नैबे एम एस बड' 4Kआबो खालामखानाय। जिबि ब्लग मा होनदों जिबि ब्लगआ दिनै 11 जन आनसाबसक्राइब जाफैदों ब्र, दहाय चेक खालाम हैसां सोर सोर। जिबि ब्लग ब्र जोंनाबो खमायफिनजोबदों साबसक्राइबारा बयनाबो। सोरनाबा साबा, सोरनाबा 6 जन, सोरनाबा 10 जन बेबायदिजों खमायदों। आंनाबो साब्रैसो खमायदों साबसक्राइबारा। दा जोंना सतिस बि अफिसियेल 11 जन आनसाबसक्राइब खालामदों आंनिखौ। दुखुनांथावलै ब्र मा बुंबावनो, आंथ' बयनिखौबो होना होयो। आरबि बड' अफिसियेल आंखौ खालामदों। आदसा टेक्न' बर' अनलि वान आंना बारायदों। मोनथिया ब्र सोरबाफोर दा लाइभआव सोरबाफोर खालामाखैबा खालामफिनदो। डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों ABCD खालामबाय आं ब्र, जोंना ABCD ब्र'आबो खालामबाय। रिंखां क्रेसन दे लोगोफोर आंनिखौ 80ल' खालामदो दिनै। आदसा रिंखां ब्र'निखौबो होसिगोन आङो र', लाइभआव थाबाय थाथ'बानो जाबाय। गासिबो थांनो नाङा जयै। सोरबाफोर गोदान फैदोंब्ला आं गोदानै फैनायखौबो साबसक्राइब बानायनो थिनगोन। दा आङो मा होनो नैबेनि चेनेलखौ भिजिट खालामनानै नायग्रोनोसै। आरबि बड' अफिसियेल ब्रनि चेनेलखौ आङो भिजिट खालामनोसै। नै दुखुनांथाव बाथ्रा, मैया ब्र'नि चेनेला 1K साबसक्राइबार जाबायमोन। 1K साबसक्राइबाराव दिनै मा जाफिनखो 997 साबसक्राइबारल'सै। दा बिराद दुखुनांथाव, ब्र'नि चेनेलखौ सोरबा आनसाबसक्राइब खालामनानै गालांफिनबाय। दा जायफोर आनसाबसक्राइब बानायदों प्लिज अननानै साबसक्राइब बानायनानै होदो ब्र'नि चेनेलखौ। आङो दा डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनसै। डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनबाय आङो। दा ब्र'नि चेनेलखौ सोरबाफोर साबसक्राइब बानायनानै होदो। दे लोगोफोर सापर्ट होलाय, गावजों गाव सापर्ट होलाय, सापर्ट होलाय। सोरबाफोर साबसक्राइब बानायाखैबा साबसक्राइब बानायनानै ला। सोरबाफोर साबसक्राइब बानायाखैबा साबसक्राइब बानायनानै ला। आरबि बड' अफिसियेल ब्र'नि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै हो। आरबि बड' अफिसियेल ब्र'नि चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। आदा आं खालामखानायसो। जोंना सोर सोर खालामखादों कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। आरो सोरबाफोर खालामाखैबा खालामनानै होदो। ब्र'नि चेनेलखौ 1K खालामनानै होफिन प्लिज। ब्र खनसे होनानै होगोन ब्र, जायफोर
साबस्क्राइब बानायाखै साबस्क्राइब खालामनानै फैदो आरबि बड' अफिसियेल नायनानै थानो नाङा बयबो नायफिनजोब आनसाबस्क्राइबबो जाफिनदों खोमा साबस्क्राइब बानायखानाया सोरनाबा आनसाबस्क्राइब जाफिनदों खोमा नायनानै फैफिन अके अनलि वान सासेल' नांसिगौ ब्र'नि चेनेलखौ सासेल' दा ब्र'नि चेनेलखौ 1K खालामनो थाखाय सासेल' नांसिगौ दे खालामना होदो आरो साबस्क्राइब खालामोब्ला आनसाबस्क्राइब खालामफिननो नाङा 99 साबस्क्राइबार जाबाय अनलि वान सासेल' साबस्क्राइब बानायनांसिगौ 1K जानो होथारदो दे ब्र'मोन सापर्ट गावजों गाव जायफोर साबस्क्राइब बानायाखै साबस्क्राइब खालामनानै फैदो आरबि बड' अफिसियेल आरो आनसाबस्क्राइब बानायनो नांला ब्र'नि चेनेलखौ ब्र'आ बिराद दुखु मोनदों आरो लोगोसे आंबो दुखु मोनदों आनसाबस्क्राइब जानायखौ आंनाबो जादों आंनाबो मेरला खमायदों आनसाबस्क्राइब माइनास जालाबाय थायो आंनाबो ओंखायनो साबस्क्राइब आनसाबस्क्राइब बानायनानै होनो नाङा जों साबस्क्राइब बानायोब्ला आरो जायफोर बानायनानै साबस्क्राइब बानायना होआखै साबस्क्राइब बानायना होदो अननानै आरबि बड' अफिसियेल ब्र'नि चेनेलखौ माबार 1K साबस्क्राइब बानायना होदो ब्र'मोन मा होनदों रिंखां कृष्ण ब्र'आ दंखायो बेना कल खालामलायबाय थाखायो जों आदसा ब्र' बरिया MS बड' 4K आरबि जायफोर खालामदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहर जायफोर साबस्क्राइब बानायदों ABCD XYZ आरबि बड' खालामबाय ब्र' ABCD आबो खालामना होबाय जोंना ब्र'निखौ आरबि बड' अफिसियेल आदसा ब्र' सोर खालामाखै खालामना होदो 1K खालामना होदो दे सोरबाफोर खालामनांगौ दंब्ला साबस्क्राइब बानायनानै होदो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों दा 1K खालामनानै होदो सोरबा गोदानै दंब्ला 1K खालामनानै होदो ब्र'नि चेनेलखौ सोर साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै फैदो ब्र'नि चेनेलखौ 1K खालामना होदो माबार सरि जोंना दानि रिंखां ब्र'नि चेनेलखौ भिजिट खालामनानै नायनोसै रिंखां जाहैबाय 378 साबस्क्राइबार अननानै रिंखां ब्र'नि चेनेलखौ 390 साबस्क्राइबार खालामनानै होदो ब्र'नि चेनेलखौ अननानै जायफोर साबस्क्राइब बानायाखै आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै होसै ब्र'नि चेनेलखौबो मा होनदों आरबि बड' अफिसियेला 16ल'सो आंना जाबाय ब्र' 1K अके ब्र' 1K जाबाय आरो आनसाबस्क्राइब खालामफिननो नाङा ब्र'आ मोनखानाय साबस्क्राइबखौ आनसाबस्क्राइब बानायफिननानै लानो नाङा 1K जाबाय ब्र' दा नोंथाङा भिडिअ आपल'ड होबाय था मोजां भिडिअ लाबोबाय था भिवारजों मोजां मोनजानाय भिडिअ लाबो ब्र' होनबानो अट'मेटिक साबस्क्राइबारा बारायलांगोन दा जोंना आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों ब्र'नि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै फैदो चेनेलनि मुङानो जाबाय रिंखां ब्र' दा रिंखां चेनेलखौ जायफोर साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै फैदो ब्र'नि चेनेलखौ लोगोसे आंनि लाइभखौबो लाइक खालामनो हो लाइभआव फैनाय हिसाबै दा रिंखां ब्र'नि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै प्लिज जायफोर आंनि लाइभआव दङ साबस्क्राइब बानायाखैबा साबस्क्राइब खालामनानै फैदो ब्र'नि चेनेलखौ रिंखां बिराद मोजां स्टेटास भिडिअ लाबोयो ब्र'आ दा जायफोर साबस्क्राइब बानायाखै साबस्क्राइब बानायनानै फैबानो जाबाय रिंखां ब्र'नि चेनेलखौ आंनिखौ खनसे होना हो ब्र' गोदान दं खालामि अके ब्र' आं खोन्थासै एबार नेक्स्टआव दे जायफोर साबस्क्राइब बानायाखै साबस्क्राइब बानायनानै होदो सापर्ट होलायदो ब्र'जों बर' गावजों गाव दा आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों रिंखां ब्र'नि चेनेलखौ जायफोर दासिमबो सासेबो बारायाखै दाबो माथो रावबो बानायनानै लायाखिसै नामा ना गासिबो बानायखांजोबखानाय सोर साबस्क्राइब बानायदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहर दान लिरहर दे दान लिरहर जायफोरा साबस्क्राइब बानायखाखानाय दान लिरहरबानो जाबाय
ABCD आरबि बड' अफिसियेलना 1000 साबस्क्राइबार जाबाय। 1000 साबस्क्राइबार। रिंखां क्रेसनना आंजों दंखायो ब्र', जोंना ABCD ब्र'आ दंखायो। सोर फोरमाय बसुमतारी, बेनाबो दान जाबाय ब्र'नाबो। आरो सोरना दान जाखो दान खालामनानै लिरहर। MS बड' 4K आदा आं खालामखानायसो रिंखां क्रेसनखौ। आदसा बरिया ब्र'। जोंना र' होनबा आंनि लाइफआव दा 3 खालामबाय रिंखां क्रेसन। खालामै दंबावोब्ला खालामनानै लादो। आरो जायफोर खालामखांबाय दान लिरहर, दान अके बा दान लिरहर कमेन्ट। जायफोर रिंखां क्रेसन ब्र'नि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै होदो। आरो लोगोसे आं नैबे ब्र'खौ बुंनो सानो, ब्र'आ थांखो ना माखो जोंना 1K जानाय ब्र'आ। आरबि बड' अफिसियेल ब्र'आ थांखो ना माखो, साबस्क्राइब बानायाखैबा बानायनानै होबानो जाबाय ब्र'। दा लोगोसे आंनि लाइभखौबो लाइक खालामनानै गालां। आरो चेनेलाव गोनै फैदोंब्ला साबस्क्राइब बानायनानै गालां। जोंना नैबे NKFFX NK ब्र' FF ब्रमा लेंगुवेज जाखो बुजियाखिसै, बर'नि लिरहर। जेबि ब्लग माथो होनबावनो आनसाब जाथारनायखौ, अब्लाबो नाजानायखौ गारनो नाङा। अके ब्र' राइट खोथा, नोंथाङा थिगखौनो बुंदों। जोङो आनसाबस्क्राइब बिदि माने आं बेखौ जास्ट चेनेल गोदानाव आं नोंथांमोननि थाखाय प्रमसन ओरैनो माने फार्स्ट टाइमाव एसेबाबो गोब्राब जायोना, आं बेखौ एसे थुलुंगा होनो थाखायसो नोंसिनि गेजेराव लाइभ फैना प्रमसन खालामफैदों। दा नोंसोरो बे साबस्क्राइबनि सायाव गोजावनो नाङा ब्र'मोन। दा आं नोंथांमोनखौबो बुंनो सानो साबस्क्राइबनि सायाव बारा गोजावनो नाङा। जोङो साबस्क्राइब 1K खौथ' मोनगोन दे ब्र'मोन। दा मेन खोथाया जोंना वाट्च टाइमखौ जोङो माबोरै मोननो। आरो साबस्क्राइबारखौ बुथुमनानै लाबाय, वाट्च टाइम 4000 वाट्च टाइमखौ जोङो माबोरै कमप्लिट खालामनानै लानो हानो बेखौसो साननांगौ। एसे साननांगौ खोथाया बेसो, जों टाइमासो मेन खोथाया। साबस्क्राइबारखौथ' मोननो गोरलै जायो। जोंना वाट्च टाइम, नोंनि भिडिअ'खौ नायजाथाव भिडिअ' बानायाब्ला माखासे भिउवारफ्रा नोंखौ माबोरै सापर्ट खालामनो। दा बेनिखायनो भिउवार लोगोफोरजों नायजानाय भिडिअ' लाबोनांगोन। मोजां कन्टेन्टनि भिडिअ' लाबोनांगोन। होनबासो जोंना वाट्च टाइमा कमप्लिट जागोन। नङाबाथ' जों ओरैनो साबस्क्राइबल' खालामलायनायजों जाया। आं बेखौ जास्ट नोंथांमोननि थाखाय ओरैनो थुलुंगा, फार्स्ट टाइमाव थुलुंगा होनोसो आङो प्रमसन खालामदों चेनेलखौ, जाहाथे एसे गावजों गाव हेल्प मोनलायो होननानैसो लाइभ फैदों आङो। दा मेन खोथाया जाहैबाय नोंसोरो गावसो नाजानांगौ साबस्क्राइब। आरो बेनो जोंना माने जायफोर मोजां कन्टेन्ट लाबोखायो, जायनाव टेलेन्ट दङ, बैसोरबायदि मानसिया माने साबस्क्राइबखौ मालाय बारा साबस्क्राइबनि सायाव खारफाया, साबस्क्राइबजों खारफाया। बिसोरो गावनि कन्टेन्टखौ मोजांनिफ्राय मोजांसिन लाबोनो सानो। लोगोसे आरो कन्टेन्ट मोजांबा नायगिरि भिउवारफ्राबो मालाय जेबो बुङा, डाइरेक्ट साबस्क्राइब खालामनानै थायो। मा होनदों जोंना नैबे माबाया सतीश बि अफिसियेला, आंबो खालामबाय। अके ब्र' NK ब्र' FFX प्लिज चेक आउट। अके ब्र'। दा फोरमाय बसुमतारी वाट्च टाइमखौनो जा गोबाव नांगौ आंना 2Kबाबो वाट्च टाइमा जायाखै। फोरमाय बसुमतारी ब्र' वाट्च टाइमा नोंना बेसेबां जाखो? साबस्क्राइबाराथ' नोंना कमप्लिट जाबाय, कमप्लिट जानानै बारलायबायसो। वाट्च टाइमा नोंना बेसेबां थांखो बेखौ कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलाय। टेक्न' बर' ओइ भाइ सादा जानिलै, आं मा बुंगोन आं मा खालामगोनसो जादोंलै। भिडिअ'बो बानायनो दं, नोंनि नाम्बारखौ बुंलाय भाइ खोनसेनो। आङो इउटुब ग्रुप जोंना मोनसे नैबे रिंखां क्रेसनमोन ब्र'मोन खुलिनाय जोंना इउटुबारफोरनि ग्रुप दंना, आं बेयाव नाम्बारखौ रिंखां क्रेसननो होखाबाय। दा नोंबो बे ग्रुपाव हाबनोब्ला हाबनो हागोन। रिंखां क्रेसन ब्र'नो नाम्बार हरबानो जाबाय, ब्र'आ एड खालामना होगोन जोंना रिंखां क्रेसना। दा जोंना मा होनदों जिबि ब्लग रिंखां राइट खोथा नंगौ, बिदिनो हेल्पखौबो खालामनांगौ। आदसा जिबि ब्लग जोङो फार्स्ट टाइमाव एसे हेल्प खालामनानै लालायनांगौ। आरो साबस्क्राइब बुथुमनायाथ' जेबो माबा नङा, वाट्च टाइमखौ कमप्लिट खालामनांगौआसो जोंनि गिदिर खामायनि होनजायो जोंना।
फोरमाय बसुमतारी दा आंना वाट्स टाइमा 20K जाबाय प्रब्लेमनि थाखाय आं मनिटाइजेसन 20K जाबायबाथ' वाट्स टाइमा कमप्लिट जाबाय ब्र नोंनिया मानि थाखायथो मनिटाइजखौ दासिमबो बनानै लायाखै 20K जाबायबाथ' जाबायानो ब्र नोंनाव वाट्स टाइमाबो कमप्लिट जाबाय दा MS बड' 4K जलेननो हर बेबो जायो मा होनदों जोंना MS बड' 4K ब्र'आ बुजियासै जेबि ब्लग अके ब्र बाय अके ब्र दा जोंना नैबे अनन्त सायारि फार्स्ट टाइम नोंनि लाइभ चाट फैबाय ब्र निउ साबसक्राइबार अके ब्र थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय नोंखौ वेलकाम खालामबाय आंनि लाइभनिफ्राय दा नोंथांनि चेनेलखौबो आङो प्रम'सन खालामनानै होगोन लाइभआव थाबाय था जोंना दा गावजों गाव आङो बिदिनो नोंथांनि चेनेलखौ प्रम'सन खालामना नोंथांमोना सोरबाफोर साबसक्राइब बानायलायाखैबा आङो डिसक्रिपसनाव लिंक होना होगोन नोंथांमोना साबसक्राइब बानायलायबानो जाबाय फोरमाय बसुमतारी प्रब्लेम दं ब्र 24 थारिख आदसा मा प्रब्लेम कपिराइट स्ट्राइकफोर फैदों नामा जलेननि नाम्बारखौ हरनो हागोन आदसा MS बड'फोरखौ सोर हाबनो दानिया आङो नैबे ब्र'नि चेनेलखौ आङो बे ब्र'आ आंनि लाइभआव गोदानै फैदों फार्स्ट टाइम दा ब्र'आ थांखो ना माखो लाइभआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर दा आं नोंनि चेनेलखौ भिजिट खालामनानै नायनोसै आनन्द सायारि ब्र'नि चेनेलखौ आङो भिजिट खालामबाय दा ब्र'ना दङ टटेल 109 साबसक्राइबार लोगोसे 30 भिडिअ दा आं ब्र'नि चेनेलखौ साबसक्राइब बानायनानै होबाय जायफोर ब्र'नि चेनेलखौ साबसक्राइब बानायाखै साबसक्राइब बानायनानै लाबानो जाबाय दा आं बिनि लिंकखौ डिसक्रिपसन सिङाव होनानै आंनिखौ इउस खालामना हो ब्र सापर्ट नांगौ जादों बुहुतनो अके ब्र आं नोंनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होना होबाय जायफोर जोंना नैबे आनन्द सायारि ब्र'नि चेनेलखौ जायफोरा साबसक्राइब बानायाखै साबसक्राइब बानायनानै लादो आंनि साबसक्राइबार लोगोफोर दा नैबे आनन्द सायारि ब्र'जों बयबो साबसक्राइब लालायदो आं दा लिंकखौ डिसक्रिपसन सिङाव होनानै दोनबाय दा जायफोरा साबसक्राइब खालामाखै दासिमबो साबसक्राइब बानायनानै लादो जोंना चेनेलनि मुङानो जाबाय आनन्द सायारि जायफोर साबसक्राइब बानाय 109आव 113ल' जादों दासिमबो 115 साबसक्राइबार खालामनानै होदो ब्र'नि चेनेलखौ अननानै प्लिज 115 जायफोरहा दासिमबो साबसक्राइब बानायाखै आनन्द सायारि ब्र'नि चेनेलखौ साबसक्राइब बानायनानै फै आरो कमेन्टआव आङो दान अके बा दान लिरनानै हरबानो जाबाय अके बा दान फोरमाय बसुमतारी मा हरदों जोंना फोरमाय बसुमतारी ब्र'आ मिक्स भिडिअ आगारनायनि थाखाय ब्र आदसा ब्लग भिडिअ लाबोबाय था ब्र नोङो मैया लाइभ फैदोंमोनदां ना आं नों लाइभआव थांदोंमोन दसे दा ब्लग भिडिअ लाबोबाय था ब्र दा जायफोर नैबे आनन्द सायारि ब्र'नि चेनेलखौ साबसक्राइब बानायाखै साबसक्राइब बानायनानै फैदो डिसक्रिपसन सिङाव लिंक होनानै दोनदों जायफोरा दासिमबो साबसक्राइब बानायाखै साबसक्राइब खालामनानै फैबानो जाबाय आनन्द सायारि ब्र'नि चेनेलखौ दा आङो टारगेट लादों माबा 115 टारगेट लादों आङो 115 खालामनानै होदो आनन्द सायारि ब्र'नि चेनेलखौ जायफोर साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामनानै फैदो MS बड' 4K आं सापर्ट खालामबाय आदा अके बरिया ब्र बरिया नोंनिखौ आं एबार डिसक्रिपसनाव होनानै होगोन दा फोरमाय बसुमतारी ब्र सापर्ट खालामना होदो आरो जोंना आनन्द सायारि ब्र'आ थांखो ना माखो दा बेक साबसक्राइब खालामनानै होफिनबानो जाबाय नोंथाङाबो दा नोंथांनि चेनेलखौ सोर सोर साबसक्राइब खालामदों नोंबो बिसिनिखौ बेक साबसक्राइबार खालामनानै होफिनबानो जाबाय ब्र गावजों गाव सापर्ट होलायनांगौ बर'जों बर' दा आंनि लाइभआव सोर गोदानै दङ अननानै साबसक्राइब खालामनानै फैदो
ब्र'मोन सोर साबस्क्राइब खालामनानै फैखो कमेन्ट खालामना खोन्थाहर। लोगोसे आंनि लाइभखौबो लाइक खालामना हो आरो आंनि माबाखौ आंनि चेनेलखौ जायफोर साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। आनानसायारि सापर्ट खालामबाय बरिया ब्र' आरो रामसियारि ब्लगाबो सापर्ट खालामना होबाय। फोरमाय बसुमतारियाबो दान खालामबाय। दानिया सोर खालामाखै खालामनानै होदो आनानसायारि ब्र'नि चेनेलखौ। आंनि लाइभआव सोर फैदोंमोन डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनखादों। दा आङो नेक्स्ट प्रमसन खालामसै एमएस बड' 4K ब्र'नि चेनेलखौ आङो होना होसैलाय। ब्र'ना टटेल दङ 360 साबस्क्राइबार। दा ब्र'नि चेनेलखौ आङो डिसक्रिपसनाव होनानै होनोसै। जायफोर साबस्क्राइब बानायाखै साबस्क्राइब बानायनानै लादो। जोंना आरबि बड' अफिसियेल ब्र'। दा नोंथाङा नैबे आनान सायारि ब्र'नि चेनेलखौ सापर्ट खालामदो एसे। जोंना नैबे ब्र'आ सापर्ट खालामना होफिनदो। दानिया आङो डिसक्रिपसन लिंक होनानै दोनदों ब्र'। नोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबाय बियो। दा नोंबो बेक साबस्क्राइब खालामना होफिनदो आनानसायारि ब्र'। दा नैबे लिंक होनानै दोनदों। चेनेलनि मुङानो जाहैबाय एमएस बड 4K। 361 साबस्क्राइबारल' जादों दाबो। 360 खालामनानै हो अननानै गैथारा हाथाराबाबो। दा सोरबाफोर साबस्क्राइब बानायाखैब्ला बानायना होदो। सोरबाफोर दासिमबो साबस्क्राइब बानायाखैबा साबस्क्राइब बानायनानै होदो। एमएस बड' 4K ब्र'नि चेनेलखौ 361 आरो सोर साबस्क्राइब बानायखो दान लिरहरबानो जाबाय। आं खालामखानायसो मैयानो। ब्र'आ खालामखाबाय। टेक्न' बर'आबो मैया खालामखाबाय। फोरमाय बसुमतारियाबो मैया खालामखाबाय। रिंखां क्रिसन ब्र'आबो खालामखाबाय। एमएस बड' 4K टारगेट लादों ब्र'आ 375 टारगेट लादों ब्र'मोन। जायफोर साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना होदो। दा गोदानै लाइभआव जयेन जादोंबा कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। मेसेज खालाम कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। आंनिखौबो लिंक होदो अके ब्र'। नोंनिखौ होनोसै एबार नेक्स्टआव। दा आङो बिदिनो लासै लासै होलांजोबगोन। दा नोंसोरो लाइभआव थाबाय थाबानो जाबाय। दा गावजों गाव सापर्ट होलायबानो जाबाय नोंसोरो। दा सोर साबस्क्राइब बानायाखै साबस्क्राइब बानायनानै लाबानो जाबाय ब्र'नि चेनेलखौ। डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। एमएस बड' 4K ब्र'नि चेनेलखौ साबस्क्राइब बानायना होदो। 362 साबस्क्राइबारल' जानानै दं दा चेनेला। दा जोंना मा लिरहरदों आनानसायारि एमएस बड' 4K साबस्क्राइबार दान। अके बरिया ब्र' बरिया। जायफोर साबस्क्राइब खालामनांगौ दंबावो साबस्क्राइब बानायनानै होदो। आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनखादों। दा नोंथांमोना सापर्ट खालामलायनो हासिगोन गावजों गाव। दा रिंखां कृष्णा मा होनदों लाइभआव मानसि गैया ब्र' गिदिर टारगेट लानाङा। अके आं ओंखायनो बिदिनो साब्रै साबानि बारा टारगेट खालामा आङो लाइभआव। जेला लाइभआ आङो लाइभ फैनानै आंनाव लाइभआव मानसिफोर जमा जागोन होनबासो आं टारगेटखौ बुरजा बिदि टारगेट लाबालाय माहाय जोंना दा लाइभआव मानसिफ्रानो फैयाना जयेन जाया। ओंखायनो आं नोंथांमोनखौबो बुंनो सानो आंनि लाइभखौ जायफोर दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब बानायाखै जायफोरना इउटुब चेनेल दङ साबस्क्राइब बानायनानै लाबानो जाबाय। जों गावजों गाव सापर्ट होलायगोन। जेला जोङो 50-60 जन गाहाम लाइभ जागोन होनबाना जोङो आरामसे 11 जन 12 जनखौ आरामसे सापर्ट मोनगोन सानसेयाव। दा बिनिखायनो आं नोंथांमोनखौबो बुंनो सानो जायफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब बानायाखै साबस्क्राइब बानायनानै ला। आं लाइभ फैबाय थागोन नोंसिनि गेजेराव। दा आङो ब्र'नि चेनेलखौ लिंक होनोसै रामसियारि ब्लगखौ। ब्र'ना दङ टटेल 532 साबस्क्राइबार। आं बिनि लिंक होना होनोसै दानिया ब्र'निखौ। दा रामसियारि ब्र'नि चेनेलखौ जायफोर साबस्क्राइब बानायाखै साबस्क्राइब बानायना होदो। डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। सोरबाफोर आनसाबस्क्राइब बानायबायदोंब्ला प्लिज
सापर्ट खालामदो ब्र'नि चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनबोङो। रावबो आनसाबस्क्राइब बानायफिननो नाङा। दा जायफोरा आनसाबस्क्राइब बानायदोंमोन बा साबस्क्राइब बानायाखै दासिमबो साबस्क्राइब बानायनानै लादो। सोर सोर साबस्क्राइब बानायखानाय आरो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। दा सोर सोर साबस्क्राइब बानायदों खोन्थाहरदे कमेन्टआव। जोंना नैबे MS बड' 4Kआबो बानायबाय बरिया ब्र'। आरो सोर सोर बानायबावखो खोन्थाहरबानो जाबाय दे, कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। सोर सोर साबस्क्राइब बानायाखै कमेन्ट खालामनानै खोन्थाहर ब्र'मोन। रिंखां क्रेसन ब्र'आबो बानायखाबाय। सानै बानायखानाय जोंनिया दा लाइभआव जेसेबां दं सानै बानायखानाय। आरो सोर सोर बानायाखै बानायदो दे कमेन्ट खालामहर। आरो लाइभआव गोदानै फैदोंब्ला मेसेज कमेन्ट खालामहरबानो जाबाय गोदानै लाइभआव फैनाय दङब्ला। रामसियारि ब्लगखौ साबस्क्राइब दान। अके बरिया ब्र'। आरो सोर सोर बानायाखै सोर सोर बानायनांगौ दंबावो बानायना फैदो, साबस्क्राइब बानायनानै फैदो। 533 साबस्क्राइबार 535 साबस्क्राइबार बानायना होदो दे ब्र'नि चेनेलखौ। रामसियारि ब्लग ब्र'नि चेनेलखौ 535 साबस्क्राइब बानायना होदो। लोगोसे आंनि चेनेलखौबो लाइक होनानै थां, लोगोसे कमेन्ट खालाम गोदानै फैदोंब्ला। सोर सोर लाइभआव गोदानै दङ कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। मा होनदों टेक्न' बर' ब्र'आ? जोबनायाव खनसे होबावदो दे। होगोन ब्र' होगोन। दा जोंना होबावनांगौ गोदानफोर बिराद दङ दा। होखांनायनि उनाव आं दा लास्टआव खनसे बुंना होबावगोन। रावबो साबस्क्राइब बानायाखिसै माथो, सापर्टखौनो होआब्ला। आंथ' बयनिखौबो लिंक होना होयो। दा सापर्ट होलायग्रायाथ' नोंसोरसो खालामनांगोन ब्र'मोन। दा बानायलायाबा मारै जानो। जायफोर साबस्क्राइब बानायाखै साबस्क्राइब बानायना होदो, डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। कड होदो दे ब्रादार। कड होबाथ' रागा जोंगोनदां सोरबा सोरबा ब्र'मोन। ना कडखौनो होसै? कड होयोब्ला मानि सोरबा सोरबा जाय स्पिड कड टाइप खालामनो रोङो बिसोरसो माबा जागोन, प्रमसन खालामजानो मोनगोन। दा कडखौबो होगोन आङो। नोंसोरो माबायोब्ला, नोंसोर लाइभआव थायोब्ला। दा जोंना आनन्तसायारि जोंना गोदान कमेन्ट हरदों जै जै बर' ब्लग। हाइ ब्र' हेल' ब्र'। लाइभआव फैनायनि थाखाय नोंथांखौ आंनि लाइभनिफ्राय वेलकाम खालामबाय। दा जोंना प्रमसन सोलिगासिनो। नोंथांनिखौबो प्रमसन खालामनांगौब्ला आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनगोन। आरो नैबे आं लिंक होनानै दोनदों दा। जायफोर नैबे जोंना रामसियारि ब्लग ब्र'नि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै फैदो। आनन्तआल' खालामदों। रामसियारि ब्लग ब्र' दा बिसोरबो मैयाफोर खालामखानायमोन खोमा। मैयाबोथ' दा लाइभआव गोदानै फैदोंब्ला खालामनानै होदो। जोंना नैबे जै जै बर' ब्लगआ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै हो ब्र'। नैबे रामसियारि ब्लगनि चेनेलखौ आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। दा नोंथांनिखौबो आङो चेनेलखौ प्रमसन खालामनानै होगोन, डिसक्रिपसनाव लिंक होना होगोन आं। जै जै ब्लग ब्र'आ खालामना होबाय। सानसुमा बरगयारि ब्लग अके ब्र' खालामना होगोन नोंथांनिखौबो। 62 आङो 65 टारगेट लादोंमोन नैबे एमएसनिखौ। ओमफ्राय रामसियारि ब्लगना बेसेबां जानानै दङ दा आङो बेक नायफिननि। लाइमोन क्रेसन मा जाखो आंना खमायगासिनो दादा। आदसा जोंना बयनाबो खमायदों। फ्रेन्ड नोंनाल' खमायाखै, बयनाबो खमायदों जोंना। दा बिनिखायनो आङो गोदानै लाइभ फैफिनबाय। जायफोर साबस्क्राइब खालामनानै होआखै खालामलायनानै लाबानो जाबाय। दा आङो जै जै बर' ब्लगनि चेनेलाव दा माथो ब्र' नोङो मानो प्राइभेट खालामजोबनानै होखो भिडिअ'खौ? दा आं नोंनि चेनेला मारै बिदि जाखो?
जै जै बर' ब्लग्स आंनिखौबो खालामखाबाय दे। आदसा नोङो चेनेलखौ चेन्ज खालामबाय मा दसेनो। थेफा बसुमतारी हाय दादा हेल' फ्रेन्ड। दा आङो नेक्स्ट नैबे सानसुमा बरगयारि ब्लगनिखौ होनोसै। सानसुमा बरगयारि ब्लगनि चेनेलखौ दा ब्र'नि चेनेलखौ आङो भिजिट खालामनानै नायबाय। दा 65 साबसक्राइबारल' दङ। दा ब्र'नि चेनेलखौ 70 खालामनानै फैदो। 70 खालामनानै होदो ब्र'नि चेनेलखौ। थेफा बसुमतारी ब्र' नोंथाङाबो इउटुब चेनेल खुलियो नामा? कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। जुदि गैयाब्ला लाइभआव फैनायनि थाखाय थेंकिउ। लोगोसे इउटुब होना होगोन। आंनिखौबो होदो आदा। अके बरिया आं होना होगोन ब्रस। लाइभआव थाबाय थाबानो जाबाय। आरो आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। जायफोर नैबे सानसुमा बरगयारि ब्र'नि चेनेलखौ जायफोर साबसक्राइब खालामनानै होदो। लिंक होना होदों आङो डिसक्रिपसनाव। दाबो 65ल' साबसक्राइब जानानै दङ। अननानै 70 साबसक्राइबार खालामनानै होदो। डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। दा गावजों गाव सापर्ट होलायदो। मा होनदों जोंना नैबे जै जै बर' ब्लगआ आंना मोननै दं। ओमफ्राय अके आं बिजों खालामना होदो दे। गाज्रि मोननांला दे भाइ। मोननैजोंबो खालामना होदो। आं खनसे बेखौबो होबाय। होगोन ब्र' दा नोङो बिदि मोननै मोनथामब्ला बोरै जानो ब्र'। मोनसेखौनो साक्सेस खालामनो हायाखै आरो मोननै मोनथाम। अलरेडि 133 साबसक्राइबार दङ ब्र'निया दा जै जै बर'ना। दा सोरबाफोर साबसक्राइब खालामाखैब्ला जोंना नैबे सानसुमा बरगयारि ब्लग ब्र'नि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै होदो। 70 टारगेट। दा साबा साबसक्राइब खालामनानै होदेरदो। 70 टारगेट लादोंमोन आङो। लाइभआवबो बारा गैखाया। दा जायफोर लाइभआव दङ साबसक्राइब बानायाखैबा साबसक्राइब बानायनानै लादो ब्र'नि चेनेलखौ। सोर सोर साबसक्राइब बानायखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। जोंना जै जै बर' ब्लगआ खालामबाय। आरो सोरफोर खालामनांगौ दंबावोब्ला होदो। कमेन्ट खालामनानै खोन्थाहर सोर सोर साबसक्राइब खालामनानै फैखो। खालामाखै साबसक्राइब खालामनानै फैदो। लोगोसे कमेन्टआव खोन्थाहर। लाइभआव गोदानै फैदोंब्ला कमेन्ट खालामना खोन्थाहर। दा आङो एमडि वाट्सएप स्टेटास आंनियावबो 65 जाबायमोन आरो खमायजोबबावनासो होबावबाय माथो ब्र'। दा बयनाबो खमायदों ब्र'मोन। दा भिडिअखौबो आपलड होबाय था। साबसक्राइबजों बारा खारफानो नाङा। बेखौ आपलड होबाय थानांगौ। बिजों खमायफिनो जोंना नङाबा। जोंना रिंखांक्रिसन ब्र'आ मा होनदों सानसुमा दान आंखौबो सापर्ट खालामदो बरिया। जोंना रिंखांक्रिसन ब्र'आ खालामबाय। दानिया सानसुमा ब्र'आ खनसे बेक साबसक्राइब खालामना होफिनबानो जाबाय। जाय जायनिखौ साबसक्राइब बानायदों जाय जाय साबसक्राइब बानायदों बिथांमोननिखौबो। दा आङो एमडि वाट्सएप स्टेटासनि चेनेलखौ नायनोसै। दा एमडि वाट्सएप स्टेटास ब्र'ना 54 साबसक्राइबारल' जानानै दङ। खनसे जायफोर साबसक्राइब बानायाखै साबसक्राइब बानायनानै लाबानो जाबाय चेनेलखौ। लोगोसे आंनि लाइभखौबो लाइक खालामनानै गालां। लाइभआव थानानै लाइक खालामनो बावो नोंसोरो। लाइभआव लाइक खालामनानै हो। लोगोसे चेनेलखौबो साबसक्राइब बानायनानै गालां ब्र'मोन। जायफोर बानायाखै लाइभ फैबाय थागोन आं बिसोरनि थाखायनो। दा आङो एमडि वाट्सएप स्टेटास ब्र'नि चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै होबाय। र' आं दानिया आङो फिन खालामनानै होनि मेसेजखौ फिन खालामनानै होयोब्ला साबसिन जागोन। दे आङो दा बिनि लिंकखौ आङो डिसक्रिपसनाव होनानै होनोसै ब्र'नि चेनेलखौ। डिसक्रिपसनाव आङो अलरेडि होखाबाय। दानिया
नोंसोरो साबस्क्राइब बानायनानै लाबानो जाबाय बिनि चेनेलखौ MD WhatsApp स्टेटास। MD WhatsApp स्टेटास ब्र नोंनिखौ आं लिंक होनानै होबाय, लिंक गोजौआव। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। खालामबाय आं फाय अके आंनिखौबो नायदो, नायगोन ब्र र'। दा आं 500 जाबा आं जेबो मोजां भिडिअ लाना फैगोन। अके बरिया 500 साबस्क्राइबार मानि जोंना 1000 साबस्क्राइबार। बयबो खालामलायनांगौ, गावजों गाव सापर्ट खालामलायनांगौ, होनबानो जागोन जोंना। दा लाइभ फैबाय थागोन, आंबो नोंथांमोननि गेजेराव सापर्ट होलायबाय थाबानो जाबाय। एके आदा आं खालामबाय, बरिया ब्र बरिया। जायफोर सापर्ट खालामनानै फैदो। बड' MK ब्लग हाय गुड इभिनिं फ्रेन्ड, गुड इभिनिं फ्रेन्ड, गुड इभिनिं। जायफोर नैबे आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों बे ब्र'नि चेनेलखौ, जायफोर साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै फैदो। दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनखादों। दा ब्र'नाबो चेनेला खमायगासिनोसो दङ, साबस्क्राइबारा बारायाखै। 60 साबस्क्राइबार बानायनानै होदो, 60 साबस्क्राइबार। आरो लोगोसे आंनि लाइभखौबो लाइक खालामनानै हो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। जायफोर साबस्क्राइब बानायाखै, आं बेबायदिनो लाइभ होबाय थागोन, लाइभ फैबाय थागोन आं नोंथांमोननि गेजेराव। दा जोंना MS बड'फोरखिया मा होनदों, MDनिखौ सापर्ट खालामबाय आंहा। दा बरिया ब्र बरिया, सापर्ट खालामलायनांगौ बिदिनो। लाइमोन क्रेसन आंनिखौबो लिंक होना होदो। लाइमोन क्रेसन फ्रेन्ड, नोङो थांलाबाय थाङा, बेबायदिनो मेसेज खालामना खोन्थाहर, मेसेज खालामाबा बावो। माने थांनो नाङा, लाइभआवनो थाबाय था। आं नोंनिखौबो होगोन, एबार नेक्स्टआवनो होनोसै आङो। नैबे MD WhatsApp स्टेटासनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै फैदो। आं नोंनि चेनेलखौबो एबार लिंक होनानै होसै। जायफोर साबस्क्राइब खालामाखै MD WhatsApp स्टेटास ब्र'नि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै फैदो। दाबो सासेल' बारायदों, 56 साबस्क्राइबारल' जादों, दाबो 56। टारगेट खालामदों आङो 60 साबस्क्राइबार खालामनानै होदो ब्र'नि चेनेलखौ फटाफट। जायफोर साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै फैदो, गावजों गाव सापर्ट खालामदो। दा आंनि चेनेलखौ शेयार खालामनानै हो, इउटुबार बे क्रिएटर फिसा फिसाफोरनो, जाहाथे जों ज' जानानै साबस्क्राइबारखौ बांसिन मोनो। दा सोर सोर सापर्ट खालामखो दान लिरहर, कमेन्टआव दान लिरहर। दानबा अके लिरहर, आं बुंना होगोन सोर सोर खालामदों सोर सोर खालामाखै। जाय जाय साबस्क्राइब खालामबाय कमेन्टआव दान लिरनानै फै। आंनि कमेन्टआव दान खालामनानै खोन्थाहर, जाय जाय साबस्क्राइब खालामदों। MS बड'फोरखौ खालामलायदो ब्र'मोन प्लिज। जै बर' हारिनि, जै बर' हारिनि ब्र'मोन, बर'जों बर' सापर्ट होलायदो। दा जायफोर साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै लादो, गावजों गाव सापर्ट होलायदो, गावजों गाव। आंथ' लिंकखौ होनानै होबाय, जाय जाय साबस्क्राइब खालामाखै ब्र'नि चेनेलखौ सापर्ट खालामनानै फैदो माबार माबार। दानिया आङो नेक्स्ट डिसक्रिपसनाव होनानै होनोसै आङो दानिया। आं दानिया लाइमोन क्रेसन फ्रेन्डनि चेनेलखौ आङो भिजिट खालामनानै नायनोसै। दा लाइमोन क्रेसननि चेनेला दङ 87 साबस्क्राइबार, लोगोसे 4 भिडिअ, अनलि 4 भिडिअखौनो आपल'ड होआ फ्रेन्ड। भिडिअखौ आपल'ड होबाय था, लोगोसे चेनेलखौ बिदिनो माबा खालामलांबाय था, चेनेलखौ सालायलांबाय था। सानसेयाव मोनसे भिडिअ होनो हायाब्लाबो साननै सानथाम मोनसे भिडिअ लाबोबाय था। आं दा नोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबाय, आंनिखौबो खालामनानै लायाबानो जाबाय। लोगोसे आं नोंनि चेनेलखौ प्रम'सन खालामनोसै, डिसक्रिपसन लिंक होनानै दोनसै। लाइमोन क्रेसन फ्रेन्डनि चेनेलखौ जायफोर साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब बानायनानै होदो। दा जोंना बिकास गेमिंआ मा होनदों, गुड इभिनिं ब्र, दासो नायनो सम मोन्दों आंहा ब्र। अके ब्र, लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ। दिनैबो प्रम'सन खालामलायगोन। दा नोंसोरो सापर्ट होलायबानो जाबाय, गावजों गाव, बर'जों बर'। दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनबाय, जायफोर सापर्ट खालामाखै लाइमोन क्रेसननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना फैदो। 87 साबस्क्राइबार, 90 साबस्क्राइबार जोंना। 95 खालामनानै होदो दे। आंनि लाइभआव सोर सोर दङ 95 खालामनानै होदो फटाफट। फ्रेन्डनि चेनेलखौ सापर्ट खालामनानै फैदो।
लाइमोन क्रेसन इउटुब चेनेलखौ जायफोर साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। 65 टारगेट लादों आं 95 टारगेट लादों। 95 टारगेट खालामनानै होदो, टारगेटखौ कमप्लिट खालामदो। जोंना र' सोर सोर खालामखो मिनि मिक्स हाय ब्र' आंहाबो दासो आंनिखौबो खालामदो। अके ब्र' खालामगोन नोङो दासो फैदों दानो आं मारै लिंक होनो नोङो लाइभआव दसे थाथ' लोगोसे आं जायखौ सापर्ट खालामनो थिनदों बेखौ सापर्ट खालामनानै फैनानै कमेन्टआव आं सापर्ट खालामबाय बेबायदि लिरना हरबानो जाबाय। लाइभआव थाबाय था आं बयनिखौबो सापर्ट खालामनानै होगोन। मिनि मिक्सआ जोंना मा बुंदों हाय ब्र' आंहाबो दासो आंनिखौबो खालामदो। आरो आनन्त सायारिया मा होनो लाइमोन क्रेसन साबस्क्राइब दान बरिया ब्र'। बिकास गेमिं अके ब्र' गावजों गाव सापर्ट खालामलायनांगौ। सापर्ट खालामलायदो दे ब्र'मोन आङो बयनिखौबो होनानै होयो गावजों गाव सापर्ट खालामलायदो। लिंकखौ क्लिक खालामदो जायफोर साबस्क्राइब बानायाखै साबस्क्राइब बानायनानै फैदो। भिडिअजों लोगोसे भिडिअ कमेन्ट लिरदो लाइक जोंना सापर्ट खालामलायबाय थादो बेबायदिनो गावजों गाव। दा जोंना लाइमोन क्रेसना मा होनदों खालामबाय आं एमडि वाट्सएप स्टेटास साबस्क्राइब खालामना होबाय। जै जै बर' ब्लग दा ब्र'आबो खालामबाय। आं लाइमोननिखौ सापर्ट खालामबाय। सोर सोर साबस्क्राइब खालामखो 92 साबस्क्राइबार जादों। 90 टारगेट लादोंमोन आं दे जियानो जा जायफोर साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना होदो। दा जोंना रिंखां क्रेसनाबो दान खालामबाय ब्र'आ। बिकास गेमिं आं दासो साबस्क्राइब खालामना होबाय लाइमोन चेनेलखौ ब्र' सापर्ट खालाम जायफोर सापर्ट खालामनांगौ जायफोर साबस्क्राइब खालामाखै दासिमबो साबस्क्राइब खालामनानै फैबानो जाबाय। डिसक्रिपसनाव लिंक होखादों। दा आङो नैबे जै जै बर' ब्लगनि चेनेलखौ आङो खनसे भिजिट खालामनानै नायनोसै। ब्र'आ दा भिडिअबो हगाराखै बेयाव। दा ब्र'नि खावलाय थानायाव ब्र' बुंबाय थानायाव आङो ब्र'नि चेनेलखौ भिजिट खालामनानै होनोसै। लोगोसे आंबो साबस्क्राइब खालामनानै लाबाय ब्र'आबो साबस्क्राइब खालामनानै लादो चेनेलखौ आंनिखौ साबस्क्राइब खालामाखैबा। दा नोंनाथ' अलरेडि चेनेल मोनसे दंखायो दा बेखौ आं सापर्ट खालामनो थिनबावनोसै ब्र'मोनखौ। दा ब्र'आबो जायफोर नोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों बे साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। दा रिंकारेसन ब्र' आरो बिकास गेमिं जायफोर आंनि लाइभआव दङ गासिबो डिसक्रिपसनाव लिंक होनायखौ सापर्ट खालामनानै फैदो ब्र'मोन। दा 133 135 साबस्क्राइबार न' भिडिअ मोनसेबो गैया। ब्र'आ मालानि समाव भिडिअ हगारगोन गावसो मिन्थिसिगौ। दा 36 बिनि चेनेलखौ 40 साबस्क्राइबार खालामनानै होदो दे ब्र'मोन। 40 साबस्क्राइबार होना होदो। दा ब्र'आबो गोजोनगोन 40 साबस्क्राइबार जायोब्ला। 6ल' जानानै दङ साब्रैल' नांसिगौ साब्रै बारा नांला। लोगोसे आंनि लाइभखौबो लाइक हो माथो लाइकखौनो होआ नै 22 लाइकल' दाबो। लाइभआवथ' बिराद मानसिफ्रा फैयो थाङो नाथाय लाइकखौनो खालामनानै गालाङा मा बुंनो आङो। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै होदो। चेनेलनि मुङानो जाहैबाय ब्र'नि जै जै बर' ब्लग चेनेलखौ बियो ब्र'आ मा चेनेलखौ लानो सानदों खोन्थाहरबा मोजां जागोन। ना बेखौनो लानो सानदों नामखौ ना गोदान सोलायगोन ब्र'आ गावसो मिन्थिगौ। 500 जाबाथाय लाबोगोन। अके लोगोफोर 500 साबस्क्राइबार जाबासो ब्र'आ भिडिअ लाबोगोन। दा ब्र'नि साननाय बियो दा गावनि गोसो माला जेब्लाखि भिडिअ लाबोआ मोजाङै भिडिअ लाबोबानो जाबाय। दा जोंना बिकास गेमिं आंनिफ्राय 100% लाइकखा ब्र' बरिया ब्र' सापर्ट होलायनांगौ गावजों गाव। दानिया आङो बिकास गेमिं ब्र'नि चेनेलखौ भिजिट खालामनोसै। दा आंथ' अलरेडि साबस्क्राइबारखा ब्र'नि। दा गेमाव सोर सोर इन्टारेस्ट दं आरो लोगोसे ब्र'आ भिडिअबो आपल'ड होआखै। टटेल 5 भिडिअ'ल' दङ ब्र'नि माबाया। भिडिअबो आपल'ड होबाय था ब्र'। साबस्क्राइबारजोंल' जेबो जाया भिडिअ आपल'ड खालामबाय था। फ्रि टाइम मोनोब्ला भिडिअ आपल'ड खालाम। दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै होबाय। जायफोर साबस्क्राइब खालामनानै फैयाखै साबस्क्राइब खालामनानै होदो।
चेनेलनि मुङानो जाहैबाय बिकास गेमिं ब्र। बिथाङा फ्रि फायारनि भिडिअ लाबोयो। ब्र'आ 234 साबस्क्राइबार जानानै दङ। 240 साबस्क्राइबार खालामनानै होदो ब्र'नि चेनेलखौ 240। बिकास गेमिं ब्र'नि चेनेलखौ 240 साबस्क्राइब खालामनानै होदो। माबार जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। टु 40 खालामनानै फै आरो जायफोर खालामबाय कमेन्ट खालामनानै खोन्थाहर आं सापर्ट खालामबाय होननानै। नोंथ' मोनथिखाय आं टेक्न' बर' इउटुब चेनेल बेखौ गोसो होबाय थादों आं। अके ब्र' मिन्थिखानाय आङो नोंखौ। दा नोंथाङा टेक चेनेलखौ बांसिन ग्र' खालामगोर, बिनि उनाव नोंथाङा नेक्स्टआव चेनेल गोदान खुलियोबा खुलिनो हागोन। BRK चेनेल, आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामहोदो ब्र'। लाइभआव फैनाय लोगो लोगो डाइरेक्ट बेबायदि बुङो ब्र'मोन, गाज्रि मोननाङा बेखौ। आङो होजोबगोन, गासिनिखौबो होनांगौ दङ। दा लाइभआव दसे सम थादो। लोगोसे आङो लाइभ होनायखौ आङो बयनिबो चेनेलखौ बिदिनो डिसक्रिपसन होनानै दोनगोन। नोंसोरो सापर्ट खालामलायबानो जाबाय, कमेन्ट खालामबानो जाबाय। दा बयनिखौबो समानै आङो लिंक होना होगोन, गाज्रि मोनलायनाङा ब्र'मोन। दा होजोबगोन आङो, बयनिबो चेनेलखौ सापर्ट खालाम थिनजोबगोन। दा सापर्ट खालामलायनांगौआ नोंसिनि सायावसो। नोंसोर साबस्क्राइब खालामनानै लालायनांगौ, गावजों गाव सापर्ट होलायनांगौ। जाय साबस्क्राइब खालामाखै बिकास गेमिं ब्र'नि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै फैदो। डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। दा जोंना नैबे थांखो ना माखो, नैबे ब्र'आ मिनि मिक्स लाइक होखाबाय ब्र'नो। आं बिनि चेनेलखौ भिजिट खालामनोसै, मिनि मिक्स ब्र'नि चेनेलखौ। दा मिनि मिक्स ब्र', दा आं नोंनि चेनेलखौ सापर्ट खालामनोसै। लोगोसे आं डिसक्रिपसनाव होना होसै नोंनि चेनेलखौ। जायफोर सापर्ट खालामाखै ब्र'नि चेनेलखौ सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। दा आङो बिनि चेनेलखौ डिसक्रिपसनाव होनानै होनोसै। चेनेलनि मुङानो जाहैबाय मिनि मिक्स ब्र'। आं नोंनिखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै होबाय। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो ब्र'नि चेनेलखौ। टटेल साबस्क्राइबार दङ 435। 440 साबस्क्राइबार खालामनानै होदो ब्र'नि चेनेलखौ। 440 मिनि मिक्स ब्र'नि चेनेलखौ 440 साबस्क्राइब खालामनानै होदो। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो ब्र'नि चेनेलखौ। ब्र' आंनिखौ लिंक होबो खोन्थाना होदो ब्र', प्लिज। होगोन ब्र'। जायफोर मिनि मिक्स ब्र'नि चेनेलखौ सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। दा डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनखादों, नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै डाइरेक्ट भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामनानै फैबानो जाबाय। माथो रावबो सापर्टखौनो खालामलाया जोंना। ओरैनो दा लाइभआव सोर साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। मिनि मिक्स ब्र'नि चेनेलखौ जायफोरा सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। आरो सोर सापर्ट खालामदों कमेन्ट लिरहर। निरन्जय ब्रह्म, हेल' ब्र', हेल'। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै होदो फटाफट मिनि मिक्सनि चेनेलखौ। आदा आं मिनि मिक्सनिखौ सापर्ट खालामबाय। बरिया ब्र', बरिया। दा सापर्ट खालामदो। सोर सापर्ट खालामनांगौ दंबावो आरो जायफोर सापर्ट खालामबाय बेबायदिनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। आं दासो साबस्क्राइब खालामना होदों मिनि मिक्सनि चेनेलखौ। बिकास गेमिं बरिया। सतीश पि अफिसियेल, हेल' ब्र', आं फैबाय टाउनावसो दंमोन। बरिया ब्र'। दा लाइभआव फैफिननायनि थाखाय नोंथांखौ थेंक इउ। जायफोर सापर्ट खालामाखै मिनि मिक्स ब्र'नि चेनेलखौ आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। सापर्ट खालामनानै फैदो ब्र'नि चेनेलखौ। चेनेलनि मुङानो जाहैबाय मिनि मिक्स। दा ब्र'नि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। आरो कमेन्टआव खोन्थाहर, कमेन्टआव दान बा अके लिरहर। दा नोंसिनि थाखायनो आङो लाइभ फैयो आरो नोंसोरो सापर्ट खालामलायाबा मा बुंनो ब्र'मोन। दा गावजों गाव सापर्ट होलायदो।
लोगोसे आं दा डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों, नोंसोरो सापर्टल' खालामग्रा जा, आं नोंसिनिखौबो बेबायदिनो सापर्ट खालामनो थिनगोन। नोंसोर गावजों गाव सापर्ट खालामनानै लालायबानो जाबाय। उदांसार ब्रह्म माथो खमायोसो ब्र', गासिबो खमायफिनजोब्बायसो ब्र'। खमायफिनो ब्र', माथो बुंबावनो। दा मालाय खमायथारनायखौ माथो खालामबावनो ब्र'। दा होनब्लाबो एसेब्लाबो सासेबाबो सानैबाबो साबस्क्राइब बारायोब्ला मोजां जोंना। दा जायफोर साबस्क्राइब खालामाखै, साबस्क्राइब खालामनानै होदो। BRK चेनेल आंबो खालामबाय आदा, बरिया। दा सोरबाफोर खालामनांगौ दंबावोब्ला खालामनानै फैदो। दानिया आङो नेक्स्ट प्रमसन खालामसै। दानिया आङो नैबेनि चेनेलखौ भिजिट खालामनोसै। BRK चेनेलखौ आङो चेक आउट खालामबाय। दानिया 43 साबस्क्राइबार जानानै दङ, 13 भिडिअ। दा स्टेटास भिडिअ बानायो आं। दा बिनि चेनेला आंना अलरेडि साबस्क्राइबारखा। दा आंनि चेनेलखौबो जायफोर लाइक खालामाखै, लाइक खालामनानै हो। आंनि लाइभआव जाय फैदों। आङो दानिया होना होबाय चेनेलखौ, डिसक्रिपसनाव होना होबाय आङो। दा जायफोर सापर्ट खालामाखै, सापर्ट खालामनो हासिगोन। आं मिनिमेक्सनि चेनेलखौ सापर्ट खालामना होबाय, आंनिखौबो सुपार खालामना होदो। बरिया, जोंना AYMSS ब्र'आ खालामनानै होबाय। मिनिमेक्सनिखौ आं खालामबाय ब्र', बरिया। जाय जाय सापर्ट खालामाखै, सापर्ट खालामनानै फैदो। 45 50 साबस्क्राइबार खालामनानै होदो। BRK चेनेलनि इउटुब चेनेलखौ, BRK चेनेल फ्रेन्डनि चेनेलखौ 50 साबस्क्राइबार खालामनानै होदो। साबाल' नांसिगौ 50 साबस्क्राइबार जानो थाखाय। जै बर' ब्लग खालामबाय, अके दान। आरो सोर सोर दान खालामखो? जोंना उदांसार ब्रह्म आंना सिगाङाव खालामखादों, बरिया ब्र'। MS बड'फोरके आं खालामखानायसो बिनिखौ, बरिया। जाय खालामदो चेनेलखौ आङो होनानै होबाय, डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। मिनिमेक्स प्र'आबो सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामदो। BRKनि चेनेलखौ सापर्ट खालामनानै फैदो, मिनिमेक्स प्र'आबो। दा जायफोर सापर्ट खालामाखै, सापर्ट खालामनानै फैदो ब्र'नि चेनेलखौ। चेनेलनि मुङानो जाबाय BRK चेनेल। दा आङो टारगेट खालामदों 50 टारगेट खालामनायाव 46 साब्रैल' नांसिगौ, साब्रै। दा साब्रैनि गेजेराव जायफोर सापर्ट खालामाखै, खालामनानै फैदो। बिकास गेमिं ब्र'आबो खालामना होबाय जोंना। AYMSS BRK चेनेलखौ आं सापर्ट खालामना होबाय। आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामना होदो। दानिया जोंना AYMSS प्र'आबो खालामना होबाय। बेक साबस्क्राइब खालामना होफिनबानो जाबाय जोंना BRK चेनेल। BRK चेनेला दानिया बेक साबस्क्राइब खालामनानै होफिनदो फ्रेन्ड। नोङो दा जायखौ नोङो सापर्ट, जायनिफ्राय नोङो सापर्ट मोनदों, बिसोरखौ बेक सापर्ट खालामना होफिन। जायफोर सापर्ट खालामाखै, सापर्ट खालामनानै फै। इउटुब चेनेलखौ साथामल' नांसिगौ, साथाम। लाबानो जाबाय, डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनबाय। दानिया आङो उदांसार ब्रह्मनि चेनेलखौ भिजिट खालामनोसै खनसेबाव भिजिट खालामनानै होनोसै आङो। उदांसार ब्रह्म 33 साबस्क्राइबारल'सै नै ब्र'नाबो चेनेला खमायगासिनो, माइनास जागासिनो बेनाबो। दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनबाय। सोरबाफोर उदांसार ब्रह्मनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै फैदो। दा जोंना जै बर' ब्लगआ मा होनदों, BRK चेनेलखौ खालामबाय जाबाय। अके बरिया ब्र'। दा BRK चेनेला थांखो ना माखो आंनि लाइभनिफ्राय? जुदि थाङाखै, बेक साबस्क्राइबार खालामबानो जाबाय। बिकास गेमिं साबस्क्राइबारफोरानो बारायबाबो आरो खमायलांफिनो।
मा बुंनो ब्र खमायफिनो दा माइनास साबसक्राइबार जानायानोथ' बिनि प्रब्लेमानोथ' जोंना सोरबा गोसो जानानैसो आनसाबस्क्राइब खालामो ना मा बुजिनो मोनला। दा जोंना बिकास गेमिं आरो सोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों चेनेलखौ उदांसार ब्रह्म 37 साबसक्राइबार 40 साबसक्राइबार खालामनानै होदो ब्रनि चेनेलखौ। जायफोर साबसक्राइब खालामाखै जायफोर सापर्ट खालामाखै खालामनानै फैबानो जाबाय डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनखादों। आरो आंनि चेनेलखौबो जायफोरा साबसक्राइब खालामाखै साबसक्राइब खालामनानै ला आरो लाइकआबो बेनो बे लोगोफोर लाइकआबो बाराया आंना लाइकआबो बिराद लाइक होबाबो लाइकआनो बाराया। दा लाइक होनानै गालां नोंथांमोनाबो जायफोर सापर्ट होआखै सापर्ट होदो आंखौबो अननानै प्लिज आरो साबसक्राइब बानायाखैबा साबसक्राइब बानायनानै ला आंनि चेनेलखौ। दा नोंसिनि थाखायनो आङो प्रमसन खालामबाय थागोन बेबायदिनो। सोर लाइभआव दङ कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। गोदानै आंनि लाइभआव जयेन जादोंबा कमेन्ट खालामदो। दा जोंना एमडि वाट्सएप स्टेटासआबो खालामबाय आरो बिकासआबो खालामबाय आरो सोर खालामाखै आरो सोर दासो खालामनानै फैदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहरजोब आरो लाइभआव गोदानै फैदोंब्ला खोन्थाहर गासिनिखौबो प्रमसन खालामगोन। सोरबाफोर थालांदोंब्ला खोन्थाहरबानो जाबाय। मिनि मिक्सआ खालामबाय फ्रेन्डआ दा आरो सोर खालामबावनांगौ दङ खालामनानै फैदो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। ब्रमोन सोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों उदांसार ब्रह्म ब्रनि चेनेलखौ। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। दानिया आङो नेक्स्ट प्रमसन खालामबावनोसै। नेक्स्ट सोरबाफोर थालांदोंबा खोन्थाबानो जाबाय नेक्स्ट प्रमसन खालामसै आङो। जोंना सिगांनि मानसिफ्रा थांजोबखो ना माखो सिगाङाव लाइभ फैनाया? लाइभआव सोर फैदों दे खनसे बयबो मेसेज खालामफिनजोबलाय। मेसेज खालामफिनजोबबानो जाबाय लाइभआव आंनि लाइभआव सोर फैदों। सोर आंनि लाइभआव दङ दा आरो गोदानै फैदोंब्ला मेसेज खालामदो। सोर लाइभआव दङ मेसेज खालाम। एम एस बड' दङ जोंना। मिनि मिक्स दङ आरो सोर दंबावो कमेन्ट खालामहर। ओंखाराखै आदा आंना नेट सार्भार गैया। आदसा जोंना दा दङ लाइभआव नै सासे सानै साथाम साब्रैल' आरो सोर दंबावो नै साब्रै साबा। दा साबाल'सै नै बांसिन मानसिफ्रानो थांजोबलायबाय मा बुंबावनो आङो। जायफोर लाइभआव दङ मेसेज खालामहर। बिकास गेमिंआबो दङ ब्र'आ आरो सतिस पि अफिसियेलाबो दङ। दा सोरना टटेल साबसक्राइबार बेसिबां जाखो खोन्थाहरलाय देलाय बयबो कमेन्टआव खोन्थाहर गाव गावनि साबसक्राइबारखौ। एम एस बड' 4K आदा आंनिखौबो सापर्ट खालामदो। ब्र नोंनिखौ सापर्ट खालामखांबायमोन आरो नेक्स्ट सापर्ट खालामबावनांगौबा खालामना होबावगोन। दा सोरना साबसक्राइबारा बेसेबां जाखो खोन्थाहरलाय। दा ब्रमोनना साबसक्राइबारफोरा बेसेबां जाखो सोरना दिनैनि गेजेराव सोरना बेसेबां बारायदों खोन्थाहर। AYMSS आंनिया माथो सासेबो बारायाखै। आं सानै सुपार खालामना होबाय आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामना होदो। दुखुनांथाव ब्र नोंनि चेनेलखौ आङो दहाय सापर्ट खालामदोंमोन दा रावबो खालामाबा आरो आङो खनसे फिन खालामनानै होफिनसै ब्रनि चेनेलखौ। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो ब्रनि चेनेलखौ। चेनेलनि मुङानो जाबाय AYMSS। दे आं ब्र नोंनि चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै होफिनबाय। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो ब्रनि चेनेलखौ। मिनि मिक्सना 8जनल' बारायदों दे साथाम एम एस बड' 4K ना साथाम लोगोसे आंना खमायदोंसो ब्र 10 जन।
दुखुनांथाव ब्र मारै 10 जन गोजोन खमायखो। MD WhatsApp स्टेटास आंना 56 जाबाय। बरिया दे जों बिदिनो दिनै एसे गाबोन एसे समफोर एसे बेबायदिनो जोङो साबस्क्राइबारखौ एसे बारायहोनो नाजागोन बयबो खौसेयै। बिनिखायनो आंनि चेनेलखौ सोरनोबा शेयार खालामना हो। इउटुबार फिसानो शेयार खालामखावनानै होलाजोब जाहाथे लाइभआव बयबो फैनानै जोङो साबस्क्राइबारखौ जयै लालायनो हायो गावजों गाव इउटुबारजों इउटुबार। दा सतीश बि ब्र'आ खालामखानायसो। दा YMSS ब्र'नि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। 80 साबस्क्राइबारल' जानानै दं दा ब्र'ना। 82 जाबाय 85 खालामना होदो दे ब्र'नि चेनेलखौ अननानै। लोगोसे लाइभखौबो लाइक खालामनानै हो ब्र'मोन लाइक खालामनानै हो। दा जोंना MS बड'ना टटेल साबस्क्राइबार दङ 363। BRK चेनेल आंना 3 बारायबाय आदा। अके BRK चेनेल बिदिनो जोङो सानसेयाव 2 3 बिदिनो एसे साबस्क्राइबारखौ दावखोनो नाजागोन। दा नोंसोरो लाइभआव ज' जानानै खौसे जानानै फैलायबानो जाबाय। जोङो बिदिनो एसे लोगोसे भिडिअ'खौबो आपल'ड होबाय था। जेबो जाया भिडिअ'खौबो टाइम मोनब्लानो आपल'ड हो टाइम मोनब्लानो आपल'ड हो। बिकास गेमिं आंनिफ्राय 100% लाइक मोनखायो बरिया ब्र' बेबायदिनो सापर्ट होनांगौ। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै होदो। जोंना नैबे YMS ब्र'नि चेनेलखौ 82 साबस्क्राइबार। दा सोर साबस्क्राइब खालामनानै सोरनाबा अलरेडि साबस्क्राइबार दंखायोदां। मैया दाख्लैनिफ्रायनो आङो लाइभ होबाय थाखादोंना सोरबा खालामनानै लाखाबाय जानांगौ अलरेडि। दा गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। दानिया आङो नैबे सतीश बि अफिसियेल ब्र'नि चेनेलखौ प्रम'सन खालामसैलाय। आरो लाइभआव सोरबाफोर गोदानै दंब्ला मेसेज खालामना खोन्थाहर। BRK चेनेल अके दादा अके जोंना नैबे दा आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। चेनेलनि मुङानो जाबाय सतीश बि अफिसियेल ब्र'नि चेनेलखौ जायफोर साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै फैदो। सापर्ट होलायदो गावजों गाव बर'जों बर'। BRK चेनेल दा जायफोर सापर्ट होआखै सापर्ट खालामनानै फैदो। दा डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनखादों। आरो जायफोरना अलरेडि साबस्क्राइबारखा नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय। आदा आं लाइभआव जोबजासिम थाखायो नोंनियाव। बरिया ब्र' बरिया दा लाइभआव आंनि लाइभआव सोर जोबजासिम थायो आं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखर बावो। दा लाइभआ आं हारसिंल' जाया नोंथांमोननि थाखायसो लाइभआ जायो। नोंथांमोन गैयाबा आंबो लाइभआव थानो बायो। बेनिखायनो लाइभआव आंजों लोगोसे थाबाय था। दा लाइभआव थानायनि थाखाय आंजों लोगोसे लाइभआव थाबाय थानायनि थाखाय गोरबोनिफ्राय बरायो। आरो आङो बेबायदिनो नोंथांमोनखौ प्रम'सन खालामबाय थागोन। लाइभआवल' थाबाय था आंजों। दा सोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै होदो ब्र'नि चेनेलखौ सतीश बि अफिसियेल 97 40 खालामनानै होदो ब्र'नि चेनेलखौ 397 साबस्क्राइबारल' जानानै दङ। आरो लोगोसे आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैब्ला आङो सानफ्रामबो लाइभ फैबाय थायो। आंनानो बाराया लोगोफोर आं नोंसिनिखौसो बिराद सापर्ट खालामनानै होयो। दा आङो आंनिखौनो बारायहोनानै लानो हायाखै। होनब्लाबो आङो जेबो साना। दा नोंथांमोननि थाखाय आं लाइभ फैबाय थागोन। बेनो सापर्ट होलायबाय थागोन आं। गावजों गाव सापर्ट होलायनांगौ। बिकास गेमिं ब्र'आ जोंना खालामबाय। मिनि मिक्सआबो खालामबाय। आरो MS बड' 4K खालामखानायसो ब्र'आबो जाबाय। डिसक्रिपसनाव लिंक होनानै मुङानो जाहैबाय सतीश बि अफिसियेल। दा आङो नेक्स्ट
भिजिट खालामबावनो सोरनिखौ खालामबावनांगौ दङ खोन्थाहरबानो जाबाय। लाइभआव सोर सोर गोदानै फैदों खालामहरबानो जाबाय, मेसेज खालामहरबानो जाबाय। दा आंबो लाइभखौ बारा गोबाव थाला, गाबोन फैफिननोसैलाय। दा आं नोंथांमोनखौ बुंनो सानो आंनि चेनेलखौ खोन्थाना हो, जायफोर इउटुब चेनेल क्रिएटरफोर दङ शेयार खालामनानै होबानो जाबाय, जाहाथे लाइभआव बयबो ज' जानानै गावजों गाव प्रम'सन खालामलायनो हायो। आंनि चेनेलखौ प्रम'सन माने बयनिबो चेनेलखौ जोङो बिदिनो गावजों गाव सापर्ट होलायनो हायो, जाहाथे ज' जानानै। दा लोगोफोर सोर सोर अबे अबे गामिनि खोन्थाहरलाय, अबे अबे डिस्ट्रिक्टनि। बिआर'नाइ हाय आदा, हेल' बिआर'नाइ फ्रेन्ड, दा लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ। दा सोर सोर आंनि लाइभआव गोदानै फैदों मेसेज खालामहर। दा सोर सोर मा मा डिस्ट्रिक्टनि अननानै आंनि साबस्क्राइबार लोगोफोर खोन्थाहरलाय, डिसक्रिपसनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर सोर सोर मा डिस्ट्रिक्टनि, सोर सोरहा मा जिल्लानि खोन्थाहर। बिआर'नाइ लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ। नोंथां चेनेलखौबो आं प्रम'सन खालामनानै होगोन। दा आंनि लाइभआव सोर सोर दङ डिसक्रिपसन, मिनि मिक्स क'क्राझार, बरिया क'क्राझार डिस्ट्रिक्ट, आरो सोर सोर मा डिस्ट्रिक्टनि खोन्थाहरबानो जाबाय, मिन्थिनो लुगैदों आं नोंथांमोननि डिस्ट्रिक्टखौ। क'क्राझार इउनिभारसिटिनि आदा, बरिया। जोंना क'क्राझार होनबा जोंनि एरियानिनो जोबखा। दा सोर सोर मा मा डिस्ट्रिक्टनि खोन्थाहर। लोगो मोनलायगोन होनबा क'क्राझाराव, क'क्राझारनि मानसिबा लोगो मोनलायगोन। हाग्राजुलिनि आं ब्र'। अके, डिस्ट्रिक्टआ मा डिस्ट्रिक्ट गोलैयो नोंसिना? बिकास गेमिं ब्र'। सतीश बि अफिसियेल आं खालामबाय। एमडि वाट्सएप स्टेटासआ सतीश बि अफिसियेलनिखौ खालामबाय। सनितपुर डिस्ट्रिक्ट, बिकास गेमिं ब्र'आ सनितपुर डिस्ट्रिक्टनि, लोगोसे भिलेजनि मुङा जाहैबाय हाग्राजुलि। AYMSS ब्र'आ जाहैबाय बाक्सा सालबारि। सतीश बि अफिसियेल जोंना उदालगुरि। बाबारे, मोनबाथ' बयनिबो गासिनिबो डिस्ट्रिक्टना दंजोबो आंनाव लोगोफोर। दा बरिया, आङो मिन्थिनानै जोबोद गोजोनबाय। दा आंबो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि ब्र'मोन। लोगो मोनलायगोन जों बयबो सानसे बेबायदिनो। बिआर'नाइया बाक्सा, बरिया ब्र'। बाक्सा डिस्ट्रिक्टनिबो आंनि लाइभआव जइन जानायनि थाखाय। दा गासिनिबो डिस्ट्रिक्टनि दंजोबो। दा जों खौसे जानानै बेबायदिनो सापर्ट होलांबाय थागोन। बिआरकेआ जोंना, आं सनितपुर दिखियाजुलिनि, बरिया। दानिया आङो नैबे बिआर'नाइ ब्र'नि चेनेलखौ भिजिट खालामनानै होनोसै। बिआर'नाइ ब्र'नि चेनेलखौ आङो साबस्क्राइब खालामबाय। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा ब्र'आ साबस्क्राइब खालामनानै होदो। लोगोसे आं डिसक्रिपसनाव दोनसै ब्र'नि चेनेलखौ। दा ब्र'नि चेनेलखौ सापर्ट खालामनानै फैनो हासिगोन। आदसा, जोंना नैबे मा होनदों सतीश बि अफिसियेलाबो दिखियाजुलि थांगोन गाबोन। दिखियाजुलियाव थांगोन जाहैदों बिआरके नि जायगायाव। दा नोंथांमोना लोगो जानो हागोन। एमएस बड'फोरके मा गामि? गामिया आं उनाव खोन्थानोसै ब्र'। दा जायखिया क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आंबो लोगो मोनलायगोन सानसे। दा गामिखौ आङो उनाव खोन्थागोन। दा नोंथाङा मा गामिनि खोन्थाहरनो हागोन? आङो मानि एसे प्रब्लेम मोनदों, गामि खोन्थाथ'ला। दानिया जोंना नै दे सापर्ट खालामलायदो। आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। बिआर'नाइ ब्र'नि चेनेलखौ सापर्ट खालामनानै फैदो। दा डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोन, गावजों गाव सापर्ट खालामलायदोलाय। दा ब्र'नि चेनेला टटेल 81 साबस्क्राइबार जानानै दङ। 85, 90 साबस्क्राइब खालामनानै हो अननानै। 85 साबस्क्राइबार जाबाय 81निफ्राय। 95 साबस्क्राइब, 90 साबस्क्राइबार लादो दे ब्र'निखौ चेनेलखौ। जायफोर साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै फैदो। चेनेलनि मुङानो जाहैबाय बिआर'नाइ। बिआर'नाइ 90 साबस्क्राइबार खालामना होदो। 86 साबस्क्राइबार जाबाय।
87 only 3 only साथामल' नांसिगौ साथाम 93 साबस्क्राइबार जाथारसै सरि 90 साबस्क्राइबार जाथारसै साथामल' नांसिगौ साथाम आं सापर्ट खालामबाय जै बर' ब्लग जै बर' ब्लगाबो सापर्ट खालामबाय जोंना जै बर' ब्लग ब्र नोंनि डिस्ट्रिक्टखौ मोनथिनो लुगैदों आं नोंथाङा मा डिस्ट्रिक्टनि कमेन्टआव खोन्थाहर दा जोङो खोन्थालायनानै लाबाय बयबो दा नोंथाङा खोन्थाहरदो AYMS बि आर'नाइनि चेनेलखौ आंबो सापर्ट खालामबाय आंनिखौबो सापर्ट खालामदो बरिया बि आर'नाइनि चेनेलखौ सापर्ट खालामनानै होबाय बि आर'नाइया थांनो नाङा दा लाइभनिफ्राय नोंथाङाबो बेक साबस्क्राइब खालामनानै होफिन अननानै प्लिज दा नोंना 88 साबस्क्राइबार जाबाय नै प्रमसन खालामनानै दा नोंथाङाबो बिसिनिखौ जायनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै आंनि साबस्क्राइबार आंनि लाइभआव सोर दङ बेक साबस्क्राइबार खालामनानै होफिनबानो जाबाय बि आर'नाइ ब्र'आ दा आंनि लाइभआव सोर गोदानै जइन जादों कमेन्ट खालामनानै खोन्थाहर लोगोसे आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों बि आर'नाइ फ्रेन्डनि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो आरो आङो बेबायदिनो जायफोर आंनि लाइभआव गोदानै फैदों आं बयनिबो चेनेलखौ लिंक होबावगोन के चेनेल आदा आंनि चेनेलखौ खेबसे होबावदो होगोन BRK चेनेल दा आङो बयनिबो लाइभखौ बयनिबो चेनेलखौ बेबायदिनो होनानै होगोन नोंथांमोना सापर्ट खालामलायबानो जाबाय दा जोंना बि आर'नाइ चेनेलाव टटेल 88 साबस्क्राइबार मोनबाय टारगेट आङो 90 साबस्क्राइबार लादोंमोन सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै होदो दानिया आङो मोनसे खोथा बुंनोसै नैबे जोंना नैबे जोंना बि आर'नाइ ब्र'नि चेनेलखौ जाय साबस्क्राइब खालामदों बि आर'नाइ ब्र'आ बिसोरखौ बेक साबस्क्राइब खालामनानै होफिनबानो जाबाय ब्र' नोंथाङा दा बिकास गेमिंआ मा होनदों आंनिखौ 40 जाहोथारदो ब्र' प्लिज 40 आं नोंनिखौ 200 जानाय नुबाय 40ल' जादों ब्र' आं नोंनिखौ खनसे भिजिट खालामनो नायफिननि आदसा 236 र' आं लिंक होनानै होफिनसै खनसे ब्र'नि साननायखौ फुरा खालामनानै होदो अननानै प्लिज ब्र'नि टारगेटखौ जै बर' ब्लग्स आं दिकिया जुलि सनितपुर बरिया ब्र' दानिया आङो डिसक्रिपसन होनानै होबाय बिकास गेमिं ब्र'नि चेनेलखौ सापर्ट खालामनानै फैदो बिकास गेमिं ब्र'आ माने दिनै टारगेट लादों 236आव 240 साबस्क्राइबार 240 अननानै 240 खालामनानै होदो ब्र'आ गोजोनगोन लोगोसे जों बयबो सापर्ट खालामदो आंबो गोजोननाय मोनगोन ब्र'नि टारगेटआ कमप्लिट जायोब्ला दा ब्र'खौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो बिकास गेमिं चेनेलनि नामानो जाहैबाय बिकास गेमिं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो अनलि सानैल' नांसिगौ सानै ब्र'नि टारगेटखौ कमप्लिट खालामनानै होदो दिनैनि गेजेरावनो आंना खालामखानाय भाइ अके भाइ खालामाखैबा जायफोर सापर्ट खालामाखैबा खालामनानै होदो ब्र'नि चेनेलखौ बि आर'नाइ ब्र'आबो सापर्ट खालामाखैबा खालामनानै होदो MD वाट्सआप स्टेटास बि आर'नाइखौ आं खालामबाय बरिया जायफोर सापर्ट खालामाखैबा खालामनानै होदो बि आर'नाइ आरो लोगोसे आंनि लाइभखौबो लाइक खालामनानै हो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब आंनाथ' मोनसेबो बारायाखै नै ब्र'मोन नोंथांमोना नायनो हागोन आंना 605आनो दासिमबो 605 दाबो रावबो सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै ला गोदानै फैदोंब्ला अननानै आंनि चेनेलाव दा आं नोंसिनिखौ सापर्ट खालामो आंनिखौबो लोगोसे सापर्ट खालामलांबाय था ब्र' आंनिखौबो होदोलाय ब्र'आ नोङो माहाय थाङामोन लाइभआव थाबाय था ब्र' होफिनगोन आं बयनिखौबो दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो ब्र'नि टारगेटखौ कमप्लिट खालामनानै फैदो बि आर'नाइ जायफोर आंनि लाइभआव दङ मा होनो चेनेला जाहैबाय जोंना बिकास गेमिं ब्र'आ माने
240 टारगेट लादों, दाबो सानैल' नांसिगौ। प्र'नि टारगेटखौ कमप्लिट खालामनानै होदो। लाइभआव सोर सोर गोदानै जइन जादों अननानै कमेन्ट खालाम। आरो जायफोर सापर्ट खालामाखै बिकास गेमिं ब्र'नि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै, सापर्ट खालामनानै फैदो। डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों, नोंथांमोना सापर्ट खालामनो हागोन। आरो लोगोसे जायफोर आंनि लाइभआव गोदान फैदों लाइभखौ लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। आं लाइभखौ बारा गोबाव थानो सानला ब्र'मोन, आङो नेक्स्ट टाइम गाबोनफोर लाइभ फैनोसैलाय आङो दा दिनैनि लाइभखौ दोनथ'नो सानबाय। बारा गोबाव थाला आङो दा, नोंथांमोना सापर्ट होलायबानो जाबाय गावजों गाव। फुल सापर्ट खालामगोन आं बर' इउटुबार। अके, सतीश पि अफिसियेल ब्र'नि बायदि बयबो खौसे जानानै सापर्ट खालामबानो जाबाय जोंना। मिनिमिक्स नोंखौबो खालामखानाय बरिया ब्र', जायफोर खालामाखै खालामनानै लालायबानो जाबाय। आरो लाइक होआखैबा लाइक हो, लोगोसे साबस्क्राइब, आंनि लाइभआव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै हो। आंनिखौबो सापर्ट खालाम। 370 दा ब्र'नि बिकास गेमिं ब्र'ना साबस्क्राइबारा बारायाखिसै। दानिया आङो मा होनदों, जोंना उदांसार ब्र'आ एमबि गैलामोन ब्र', दा वाइफाइसो खालामदों। आदसा, सोरनिफ्राय वाइफाइ लाखो ब्र'आ? मिनिमिक्स नोंनिखौ खालामखानाय, ओमफ्राय एमएस बड'फोरखे आंनिखौबो सापर्ट खालामदो। जोंना गोदानै फैदों नै उत्तम बसुमतारी ब्र'आ हाइ ब्र' हरदों दा। हेल' ब्र', लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ, वेलकाम खालामो नोंखौ आंनि लाइभनिफ्राय रोजा रोजा साबायखर। दा आङो बयनिबो चेनेलखौ सापर्ट खालामदों। दा नोंथाङाबो चेनेलखौ प्रम'सन खालामजानो लुगैदोंबा कमेन्ट खालामबानो जाबाय। दा आङो बयनिखौबो समानै बेबायदिनो सापर्ट खालामनानै होगोन। सोरबाफोर गोदानै दंबावोब्ला अननानै मेसेज खालामनानै खोन्थाहर। दा आङो सासेनि सानैनिखौल' खालामा, जयै लोगो नांनानै जोङो सासे सानैल'जों ग्र' खालामनो हाया। आंनिया माथो बारायथारासै ब्र'। बिआरके चेनेल दे आदा, आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामनो थिनदोलाय। जोंना नैबे सोरबाफोर गोदान लाइभआव फैदोंब्ला आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो। आरो लोगोसे आङो रावबो गोदान फैनाय गैलाबा आङो नेक्स्ट चेनेल होना होफिनसै। आङो चेनेलखौ होना होफिनगोन। आरो जोंना नैबे थेफा बसुमतारिया लाइभआव फैफिनदों नै, दा ब्र'नि चेनेलखौबो आङो खनसे भिजिट खालामनानै नायफिननोसै। थेफा बसुमतारिनिखौ थेफा बसुमतारी, दा ब्र'नि चेनेलखौ आङो सापर्ट खालामनानै होनोसै। डिसक्रिपसनाव लिंक होनानै होबाय आङो। दे ब्र', आंनिखौबो सापर्ट खालामदो। अके, खालामगोन ब्र', लाइभआव थाबाय था। दा आङो थेफा ब्र'नि चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै होनोसै, नोंथांमोना सापर्ट खालामलायबानो जाबाय। थेफा बसुमतारिनि इउटुब चेनेलखौ जायफोर साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै होदो। दा सरि, बिनियाव दा 90 साबस्क्राइबार दङ। अननानै 95 साबस्क्राइब खालामनानै हो ब्र'नि चेनेलखौ। 95 टारगेट खालामदों आङो। 95 साबस्क्राइब खालामनानै हो ब्र'नि चेनेलखौ। 95 साबस्क्राइब खालामनानै होदो ब्र'नि चेनेलखौ। 95। दा ब्र'आ टारगेट लादों 100। दा आंनि लाइभआव एसेबां मानि मानसिफोर गैया ब्र'। दा नोंना नै 95 कमप्लिट जाबाय। आं दा आरो सोरबाफोर साबस्क्राइब खालामनांगौ दंबावोब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो, मोजां जागोन। दा आङो बयनिखौबो बिदिनो साब्रै साबा मानि आंनाव जेसेबां मानसिफ्रा लाइभ फैगोन एसेबांनो साबस्क्राइब मोनगोन। मानो होनोब्ला लाइभ थानायजोंसो खोथा। दा नोङो
बुरजा मोनजानो लुगैयोबा जोंना लाइभआ बुरजा जानांगोन। दा लाइभआव खम फैदोंब्ला खम साबस्क्राइबार मोनगोन आरो सापर्ट होलायब्लासो साबस्क्राइबारखौ मोनगोन। बिआर बड'सा क्रिएटर हाय ब्र आंनिखौबो होदो खेबसे खमायफिनजोब्बाय आंना। ब्र आङो लाइभखौ दोनथ'नो सानबायमोन। नोंथाङा आंनि लाइभआव दासो फैदों होनब्लाबो आङो खनसे होना होफिनगोन। दा होफिनगोन आङो बेखौबो। दा जोंनिया नैबे थेफा बसुमतारिया दा बेक साबस्क्राइबार खालामनानै हो। दा थेफा बसुमतारिया टारगेट लादों जोंना 100 साबस्क्राइबार। दा ब्रनि टारगेटखौ कमप्लिट खालामनानै होदो। जायफोर गोदानै आंनि लाइभआव फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो ब्रनिखौ। थेफा बसुमतारि। दा थेफा बसुमतारि ब्रआबो जाय जाय साबस्क्राइब खालामदोंमोन बिसिनिखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। बिआर बड'सा क्रिएटर आं खालामना होबाय। जोंना बिआर बड'सा क्रिएटरा सापर्ट खालामनानै फैबाय। लोगोसे सतीश बि अफिसियेल थेफा बसुमतारि फुल वाट्स लाइक एन्ड साबस्क्राइब। बरिया ब्र बरिया। बिदिनो जोंना साबस्क्राइब खालामनांगौ। आरो जोंना गोदानै जয়েन जाफैदों जोंना दिपालि बर'। हाय फ्रेन्ड मा खालामदों? लाइभआव दङ दिपालि फ्रेन्ड। दा आङो बयनिबो चेनेलखौ प्रमसन खालामदों। नोंथांनिखौबो खालामनांगौबा खालामनानै होगोन। कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। दा एमडि वाट्सएप स्टेटास थेफा बसुमतारि आं खालामना होबाय। दा जोंना थेफा बसुमतारिया एमएस बड' 4K खासो। मारै बुंदों बुजियाखिसै आङो। चेनेला मोननै नामा होनबा? थेफा बसुमतारि एमएस बड' 4K खासो। आदसा थेफा बसुमतारि होनबा चेनेला मोननै ब्रनिया। दिपालि बर' अके। मिनि मिक्स आदा अननानै आंखौबो रि होफिनदो गोदाननिफ्राय। आदसा दा आं गोदानै फैनायफोरखौ खनसे होफिनना होनि। खालामनानै होबानो जाबाय। आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनिखौबो साबस्क्राइब खालामनानै हो। दा थेफा बसुमतारिना 97 साबस्क्राइबाराव दङ। 100 खालामदो। सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होदो। दा आङो मिनि मिक्स प्र'नि चेनेलखौ आङो रि होफिननो थिननायलाय आङो होना होफिनसै। बनि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। दा बिनियाव टटेल दङ बोरो ब्र आंनाव सरि ब्र उत्तम बसुमतारि। एबार नोंनिखौ नेक्स्टआव होनानै होनसै आङो दे। नोङो सापर्ट खालाम आरो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। नै बाहाय आङो सापर्ट खालामबाय। नोंसिनिखौ होननानै खोन्थाहरबानो जाबाय। नै दा आं डिसक्रिपसनाव लिंक होना होफिनदों। मिनि मिक्स प्र'नि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फै। दानिया आङो नेक्स्ट सापर्ट खालामगोन उत्तम बसुमतारिखौ। उत्तम बसुमतारिनिखौ आङो दानिया सापर्ट खालामनानै होगोन। दा उत्तम बसुमतारि ब्र लोगोसे थेफा बसुमतारि दिपालि बर' जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो ब्रमोना। 44 साबस्क्राइबार सासेल' बारायदों। 45 साबस्क्राइब खालामनानै हो ब्रनि चेनेलखौ। आं सापर्ट खालामना फैबाय। अके जोंना बिआर बड'सा क्रिएटरा सापर्ट खालामनानै होबाय। आरो आङो दानिया उत्तम बसुमतारिनि चेनेलखौ भिजिट खालामनानै नायनोसै। उत्तम बसुमतारि ब्रना दा टटेल साबस्क्राइबार दङ 878। लोगोसे 17 भिडिअ। भिउआबो बरिया फैयो माथो ब्रनिया। दा जियानो जा आङो दा ब्रनि चेनेलखौ सापर्ट खालामबाय। दा ब्र आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो। लोगोसे आङो नोंनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै होसै। दा जायफोरा सापर्ट खालामाखै आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनबाय। उत्तम बसुमतारि दा 878 साबस्क्राइबार दङ ब्रनि चेनेलाव। दा बिनि चेनेलखौ 885 साबस्क्राइब खालामनानै होदो। ब्रनि चेनेलखौ 81 साबस्क्राइबार जाबाय। 881 साबस्क्राइबार जानानै दङ। दा 85 साबस्क्राइब खालामनानै होदो। 885 82 जाबाय। अनलि साथामल' नांसिगौ ब्रना। दा
उत्तम बसुमतारी ब्र'नि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। लोगोफोर सापर्ट खालामदो, आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। जायफोर उत्तम बसुमतारी इउटुब चेनेलखौ सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। लोगोसे कमेन्टआव खोन्थाहर आं सापर्ट खालामबाय होननानै। जोंना नैबे बिआर बड'सा क्रिएटरा सापर्ट खालामबाय, आंनिखौ माथो सापर्ट खालामाखिसै ब्र' नोंनिखौ लिंक होनानै होबाय आङो। दा नोंना 82 साबस्क्राइब जानानै दङ। आङो 85 टारगेट खालामदोंमोन, 885 टारगेट लादोंमोन आङो। दा अनलि वान सासेल' नांसिगौ, 84 जाबाय। दा सोरबाफोर खालामाखैब्ला सापर्ट खालामनानै फैदो उत्तम बसुमतारी इउटुब चेनेलखौ। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। आं खालामबाय दस्राखौ। अके ब्र, नोंनिखौबो सापर्ट खालामदों, खालामा नङा खालामदों। लाइभआव जेसेबां दङ खालामदों बिसोरबो। दा आनसाबस्क्राइबल' खालामफिननानै लालायनाङा ब्र'मोन। दा जायफोर आंनि लाइभआव फैदों नोंथांमोनाबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब बानायाखैबा साबस्क्राइब बानायनानै लादो। लोगोसे लाइभखौ लाइक खालामदो आरो आंनि लाइभआव बयबो जइन जादो। आं बेबायदि टाइमाव लाइभ फैनो नाजागोन। अके, टारगेट कमप्लिट जाबाय ब्र। दा नोंना टटेल 885 साबस्क्राइबार जाबाय। दानिया आङो नेक्स्ट प्रमसन खालामनोसैलाय। आंनि लाइभखौ सोरबाफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामनानै ला। जोंना बिकास गेमिं ब्र'आबो खालामबाय, जेरै बर' ब्लगआबो खालामबाय, उत्तम बसुमतारी आं खालामबाय दस्राखौ। आदसा नोंबो बेक साबस्क्राइब खालामनानै होफिनदो ब्र, जाय जायनिखौ साबस्क्राइब खालामदों। आरो एम एस बड'फोरखौ आं सापर्ट खालामबाय। दानिया आङो बिआर नैबेनि चेनेलखौ आङो भिजिट खालामसै। जोंना नैबे ब्र'निखौ बिआर बड'सा क्रिएटर, बिआर बड'सा क्रिएटरनि चेनेलखौ आङो सापर्ट खालामनानै होनोसै। दा टटेल 587 साबस्क्राइबार जानानै दं ब्र'निया। ब्र'नि चेनेलखौ दा आं डिसक्रिपसन होनानै होबाय ब्र'नि चेनेलखौ। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैनो हागोन ब्र'नि चेनेलखौ। उत्तम बसुमतारी खालामबाय ब्र, नोंनिखौ नङाबा लाइभखौबो नुनाय नङामोन। अके बरिया ब्र, जों सापर्ट खालामलायनांगौ बेदिनो बर'जों बर'। दा सोरबाफोर सापर्ट खालामाखैबा आंखौबो सापर्ट खालामलांबाय था। आं नोंथांमोननि थाखाय बेदिनो लाइभ फैबाय थागोन। दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों बिआर बड'सा क्रिएटरनिखौ। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो ब्र'नि चेनेलखौ। दा टटेल 587, अननानै 590 साबस्क्राइबार खालामनानै होदो ब्र'नि चेनेलखौ। 590 जायफोर साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै होदो ब्र'नि चेनेलखौ। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै होदो। बिआर क्रिएटर मा होनदों, बिआर भिडिअ नायनानैसो खालामनांगौ। आं भिडिअ नायनानै भिडिअ कमेन्ट खालामनानै फैबानो जाबाय ब्र'मोना। दा लिंकखौ होना होखादों आङो। दा सापर्ट खालामनाया नोंथांनि सायावसो। लोगोसे लाइभआव जइन जादोंब्ला लाइभखौबो लाइक खालामनानै थां आंनिखौ। जायफोर गोदानै फैदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। जोंना बिकास गेमिंआ साबस्क्राइब खालामना होबाय बिआर बड'सा क्रिएटरनिखौ। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। कमेन्ट खालामनानै खोन्थाहर जाय खालामनानै फैदों बिआर बड'सा क्रिएटरनि चेनेलखौ। जाय जायफ्रा सापर्ट खालामदों कमेन्टआव दान लिरहर, दान कमेन्टआव दान लिरहर। दानबा अके, कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। बिआर बड'सा क्रिएटर भिडिअ नायाब्ला आनसाबस्क्राइब जायो लोगोफोरनो। थिगैनो बुंदों ब्र'आ, भिडिअखौबो नाय। जोंना भिडिअ आपल'ड होयोब्ला। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो बिआर बड'सा क्रिएटरनि चेनेलखौ। सापर्ट खालामनानै फै ब्र'नि चेनेलखौ।
जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनखादों। बियार बड'सा आं खालामबाय, जोंना मिनि मिक्सा खालामबाय आरो उत्तम बसुमतारी जोंना ब्र'आ दासिमबो सापर्ट खालामाखैबा बियार बड'सा क्रिएटर चेनेलखौ सापर्ट खालामनानै फैफिनदो। लाइभआव सोर सोर दं मेसेज खालामहर। लोगोफोर आङो दा सोरबाफोर गोदानै फैदोंबा कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। आङो लाइभआव बारा गोबाव थाला। दा आङो नेक्स्ट लाइभ फैनो सानबावदों। गाबोनफोर लाइभ फैबावसै आङो बेबायदि टाइमाव। दा नोंथांमोना सापर्ट थानांगोन, लोगोसे आंजों ज' खौसे जानानै थानांगोन, होमबासो आंबो लाइभआव फैनो गोसो जागोन। बिकास गेमिं आं दं ब्र', जोंना बिकास गेमिं ब्र'आ लाइभआव दङ आरो एमएस बड' 4केआबो लाइभआव दङ। आदालै अननानै आंनिखौबो सापर्ट खालामदो। अके, आङो नै दानिया गोदान गैलाबा आङो खनसे होनानै होफिननोसै ब्र'नि चेनेलखौ। जोंना एमएस बड' 4केनि चेनेलखौ आङो भिजिट खालामनानै होफिननोसै खनसे ब्र'नि खावलायबाय थानायाव। दा बेना टटेल 365, अननानै 370 खालामना होदो दे ब्र'नि चेनेलखौ। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो ब्र'नि चेनेलखौ। अके, टारगेटआ जोंना ब्र'निजों आंजों समानानो 370 टारगेट खालामनानै होदो एमएस बड' 4केनिखौ। मिनि मिक्स हायनो, मिनि मिक्सआबो लाइभआव दङ। दा लाइभआव सोर सोर आंनि लाइभआव जइन जादों अननानै आंनि चेनेलखौबो साबसक्राइब खालाम, लोगोसे लाइभखौबो लाइक खालामनानै हो आरो गोदानै जइन जादोंबा कमेन्ट खालाम। ब्र' होबावदोलाय भाइ खनसे। जै जै बर' ब्लग ब्र', दा नोंथाङाबो सापर्ट खालामफिनदो जाय जायखौ सापर्ट खालामाखै। अननानै नैबे एमएस बड' 4केनि चेनेलखौ 370 खालामनानै हो। 370 गावनि साननाय बायदि होदो। आंबो दा 7 टारगेट खालामदोंमोन। दा जाय जाया खालामखानाय कमेन्टआव दान लिरहर। दा जोंना मिनि मिक्सा खालामखाबाय। सोर सोर खालामाखै खालामनानै फैदो ब्र'मोन अननानै। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनखादों। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। जै जै बर' ब्लगआ खालामबाय बरिया। बिकास गेमिंआबो खालामबाय, खालामखानायसो बिकास गेमिंआ अलरेडि साबसक्राइबार। अके, सानै बारायबाय दे, सानै, अनलि साथामल' नांसिगौ। एमएस बड' 4के अनलि साथामल' नांसिगौ ब्र'ना। बियार बड'सा क्रिएटराबो खालामखानाय, अलरेडि खालामखाजोबनाय। होनबा लाइभआव गोदानै रावबो जइन जायाखै नामा? गोदानै जइन जादोंब्ला डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों, लिंकआव क्लिक खालामनानै एमएस बड' 4के चेनेलखौ साबसक्राइब खालाम। लोगोसे नोंथांमोनाबो सर्ट खालामजानो लुगैदोंब्ला कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय, जायफोर गोदान आंनि चेनेलाव जइन जादों। आरो लोगोसे लाइभखौबो, आंनि लाइभखौबो लाइक खालाम, शेयार खालामनानै हो क्रिएटर फिसा फिसा, इउटुब क्रिएटर फिसा फिसाफोरनो, जाहाथे जों ज' जानानै गावजों गाव सापर्ट होलायनो हायो। दा आं लाइभखौ बारा गोबाव थानो सानला ब्र'मोन। दा लाइभखौ आंबो थाब फोजोबनोसै दे। जायफोर साबसक्राइब खालामाखै ब्र'नि साननायखौ, टारगेटखौ कमप्लिट खालामदो। दा 367 साबसक्राइबार जानानै दङ। 370 साबसक्राइब खालामनानै होदो ब्र'नि चेनेलखौ। आरो लोगोसे आंनि लाइभखौबो लाइक खालामनानै हो जायफोर लाइक खालामाखै। आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामनानै लादो। दा गैलाबा आङो नेक्स्ट प्रमसन खालामबावनोसै जै जै बर' ब्लगनिखौ। जै जै बर' ब्लगनि चेनेलाव दा 140 साबसक्राइबार जानो अनलि 1ल' नांसिगौ, 39 साबसक्राइबार। दा आङो लिंक होफिनबाय खनसे, नेक्स्ट लिंक होफिनबाय। सरि फन लोगोफोर कल फैदोंमोन आंनियाव। दा आं लाइभखौ दोनथ'नाय जासिगोन। दा नोंथांमोनाबो जायफोर दा लिंक होनानै दोनदों आङो, जै जै बर' ब्लगनिखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामनानै फैदो।
जोंना नैबे MS बड' 4K खालामखानायसो आरो जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। आं लाइभनिफ्राय दोनथ'नोसै, गाबोन जयेन जाफिनगोन। बरिया बियार क्रिएटर, गाबोनहाय नेक्स्ट टाइम लाइभ फैफिनगोन आंबो। दा नोंथांमोनाबो फैफिनबानो जाबाय। दा आङो लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। ब्रमोन जायफोर आंनि लाइभआव फैदों नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर। नेक्स्ट लाइभआव ज' जाफिनदो। लोगोसे आंनि लाइभखौबो जायफोर साबस्क्राइब बानायाखै साबस्क्राइब खालामनानै ला। आं बेबायदि टाइमाव लाइभ फैनो सानबाय थादों नोंथांमोननि थाखाय। जायफोर लाइभआव आंनि लाइभआव जयेन जायाखै आंनि लाइभखौ शेयार खालामनानै हो इउटुब क्रिएटर फिसाफोरनो। जों ज' जानानै गावजों गाव सापर्ट लालायनो हायो जाहाथे। बाय बाय दे, थेंक इउ ब्रमोन।